रिजाल्ट काउन्टिंखौ बेनिखायनो जायफोरा दहाय लाइभआव दङमोन फैफिननो हासिगोन। कमेन्टआव जायफोरा लाइभआव दं बिथांमोना कमेन्ट खालामना हरब्लानो जाबाय। दायो बिजेपि दोलोआ गासै मोन 37 मासियाव देरहाबाय आरो 45 मासियाव लिडिं खालामगासिनो दं। कंग्रेस दोलोआ मोनसे मासियाव दासिम देरहानानै दं, मोन 18 मासियाव लिडिं खालामगासिनो दं आरो BPF दोलोआ दासिम मोन 5 मासियाव देरहाबाय आरो मोन 5 मासियाव लिडिं खालामगासिनो दं। असम गण परिषद पार्टिया मोन 2 मासियाव दासिम देरहाबाय आरो मोन 9 मासियाव लिडिं खालामगासिनो दं। रायजर दला मोन 2 मासियाव लिडिं खालामगासिनो दं नाथाय मोनसेबो देरहाथ'वाखै। बिजेपिआ दासिम 37 मासियाव देरहाबाय आरो 45 मासियाव लिडिं खालामगासिनो दं। इन्डियान नेशनेल कंग्रेसआ मोनसे मासियाव देरहाबाय, मोन 18 मासियाव लिडिं खालामगासिनो दं। जाय बिथांमोना लाइभआव जइन जाबाय बिथांमोना बबे कनस्टिटिउन्सि एबा नायनो गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय। गासै 88 नायगिरि बिथांमोना जइन जाबाय दासिम। कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय बबे कनस्टिटिउन्सि एबा बबे बियाबनिखौ नोंथांमोना नायनो। दायो क'क्राझारनिखौ नायनो थाङोब्ला, बाक्सानिखौ नायोब्ला महिनीश्वर ब्रह्म मानेश्वर ब्रैजिनै नं बाक्सा बियाबनिफ्राय फाइनाल काउन्टिं सोलिगासिनो दं। जोबथा फिथाइखौ दसे उनावनो फोसावनाय जासिगोन। मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहानाया रोखा BPF दोलोनिफ्राय बाक्सा समस्तिनिफ्राय। गासै 200 नायगिरि बिथांमोना नायगासिनो। बबे कनस्टिटिउन्सि एबा बिएफनिखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय, अब्लानो आं नायनाय जागोन। दासिम बिजेपि दोलोआ मोन 41 बियाबाव देरहाबाय आरो 41 बियाबाव लिडिं खालामगासिनो दं। कंग्रेस दोलोआ मोनसे बियाबाव देरहाबाय, 18टा बियाबाव लिडिं खालामगासिनो दं। BPF दोलोआ मोन 5 बियाबाव देरहाबाय आरो मोन 5 मासियाव लिडिं खालामगासिनो दं। AGP दोलोआ मोन 3 मासियाव देरहाबाय, मोन 7 लिडिं खालामगासिनो दं। मानासनि रिजाल्टआ मा आदा? मानासनि रिजाल्ट अके, मानासनि प्रानजित बर' बिथाङा मानासनि बागै सोंदों। मानासनि रिजाल्टखौ नायनोसै। मानासावबो फाइनाल काउन्टिं जानानै थांबाय। थानेश्वर बसुमतारी BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। थानेश्वर बसुमतारी बिथाङा गासै 90,000 भट मोननो हादोंमोन। नैथियाव रायजर दलनिफ्राय अन्जन तालुकदार बिथाङा 42,000 भट मोननो हादोंमोन। थामथियाव फैलाजे बरगयारी बिथाङा, जोंस्रां ब्रह्म बिथाङा 27,000 भट मोननो हादोंमोन UPPL दोलोनिफ्राय। नाथाय फैलाजे बरगयारी बिथाङा देरहानो हायासै मानास समस्तिनिफ्राय। थानेश्वर बसुमतारी बिथाङा गासै 47,410
47,410 भटनि मार्जिन एबा फारागथिनि गेजेरजों BPF दोलोनि थानेस्वर बसुमतारी बिथाङा मानास बियाबाव जाबाय। केन्डिडेटआ देरहासार जाबाय। बे साबाफोरनि मुंफोरा जाबाय सिडली चिरांनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। गासै 39,600 भटनि मार्जिनजों पानिराम ब्रह्म बिथाङा सिडली चिरांनिफ्राय देरहासार जाबाय। मानासनिफ्राय थानेस्वर बसुमतारी बिथाङा 47,410 मार्जिननि गेजेरजों भटनि गेजेरजों देरहासार जाबाय। भेरगावनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा देरहासार जाबाय। गासै 37,797 भटनि मार्जिनजों 45 नं भेरगाव बियाबनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा देरहासार जाबाय। बेनि उनाव उदालगुरि 42 नं उदालगुरि समस्तिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा देरहासार जाबाय। गासै 27,554 भटनि मार्जिननि गेजेरजों रिहन दैमारी बिथाङा उदालगुरि समस्तिनि जाबाय। उदालगुरि समस्तियाव रिहन दैमारी बिथाङा देरहाबाय। दिपेन बर' बिथाङा जेननांगौ जानानै फैबाय। मासबाद बियाबाव सरन बर' बिथाङा देरहाबाय। गासै 55,000 भटनि मार्जिननि गेजेरजों सरन बर' बिथाङा मासबाद बियाबाव देरहाबाय। दासिम गासै BPFनिफ्राय मोनबा बियाबनि केन्डिडेटफोरा देरहासार जाबाय। तामुलपुरनि तामुलपुरनिखौ नायनोसै। सिमां बर' बिथाङा तामुलपुरनिखौ नायनो खावलायहरदों। तामुलपुरनिखौ नायनोसै। तामुलपुराव बिश्वजित दैमारी बिथाङा BJP दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। प्रमद बर' बिथाङा तामुलपुर बियाबाव जेननांगौ जाबाय UPPL दोलोनिफ्राय। नाथाय बिश्वजित दैमारी बिथाङा BJP दोलोनिफ्राय गासै 89,308 भट मोननानै देरहासार जाबाय। प्रमद बर' बिथाङा भट मोनदोंमोन 62,565 भट। नाथाय BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा 8,308 भट मोननानै बिश्वजित दैमारी बिथाङा देरहासार जाबाय। मार्जिन भटआ जाबाय 26,747। बिश्वजित दैमारी बिथाङा तामुलपुरनिफ्राय देरहासार। बाक्सा बाक्सानिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। राकेश ब्रह्म बिथाङा जेनगोना रोखा जाबाय UPPLनिफ्राय। नाथाय BPFनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। दसे समनि उनावनो बिथांखौ देरहासार हिसाबै फोसावनाय जासिगोन। बाक्सा बियाबाव 42 नं बाक्सा बियाबाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। दसे समनि उनावनो बिथांखौ फोसावना होनाय जासिगोन अफिसियेलि। बिनि उनाव क'क्राझार दानियल बसुमतारी बिथां क'क्राझारखौ नायनोसै। क'क्राझार 3 नं क'क्राझाराव मोननै राउन्ड दंबावो। नाथाय दासिम सिउली महिलारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। गासै 63,843 भट मोननो हादों बिथाङा दासिम। आरो UPPL दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारी बिथाङा दासिम 31,620 भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारी बिथाङा 31, नाथाय सिउली महिलारी बिथाङा 63,843 भट मोनगासिनो दासिम। 12 राउन्ड सोलिगासिनो आरो मोननै राउन्ड दंबावो। 32,223 मार्जिननि सिउली महिलारी बिथाङा क'क्राझार समस्तियाव लिडिं खालामगासिनो दं। नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहर। आंनिखौ नायलाय बिजनि। चिरां बिजनि।
20 नं बिजनि बिजनियाव आरो मोननै राउन्ड दंबावो भट साननाया बिजनियाव अरुप कुमार दे बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै सेथि मासियाव आवग्रिनानै दं अरुप कुमार दे बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय गासै 65,240 भट मोननो हादों नैथियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा 33,160 भट मोननो हादों आरो ब्रैथियाव खलिलुर रहमान बिथाङा इन्डिपेन्डेन्ट बिथाङाबो 23,000 मोननो हादों नाथाय बिजनियाव दासिम अरुप कुमार दे बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय देरहानायनि लामायाव थांबाय थानायखौ नुनो मोनगासिनो गासै 890 नायगिरि बिथांमोना लाइभ रिजाल्टखौ नायगासिनो नोंथांमोना अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय रावबानो लाइक खालामाखै अनलि 38 जोनाल' लाइक खालामदों बेनिखायनो अन्नानै 100 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय 890 नायगिरि बिथांमोना नायगासिनो नाथाय लाइकखौ अन्नानै 100 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय सावगारि नार्जारी बिथाङा पर्बत जरानिखौबो नायनो खावलायदों बेनिखायनो दायो पर्बत जरानिखौ नायनोसै पर्बत जरा बानं पर्बत जरायावबो 17 राउन्ड फाइनाल राउन्ड साननाया सोलिगासिनो बे फाइनाल राउन्डआ जोबनायनि उनावनो पर्बत जरायावहा देरहासारखौ फोसावनाय जासिगोन पर्बत जरायाव कंग्रेस दोलोनिफ्राय देरहागोनखौ नुहुरनाय जादों कंग्रेस दोलोनिफ्राय महम्मद आशराफुल इस्लाम शेख बिथांखौ देरहानायनि लामायाव नुहुरनाय जादों कंग्रेस दोलोनिफ्राय पर्बत जरायाव देरहागोना रोखाखौनो बुंजायो नैथियाव बिपिएफ दोलोनिफ्राय रिजुआल कारिम बिथाङा नैथियाव 67,000 भट मोननो हादों थामथियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय आयुब हुसेन मन्डेल बिथाङा अनलि 8,000ल' भट मोननो हादों नाथाय कंग्रेस दोलोनिफ्राय 76,000 भट मोननो हादों पर्बत जरायाव नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहरोब्लानो जाबाय बिरफुं बसुमतारीखौ नायलाय सार बुंनो नाङाब्रा आं सार नङा उदालगुरि अके उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा देरहाबाय उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा गासै 27,554 भटनि मार्जिनजों देरहाबाय दिपेन बर' बिथाङा उदालगुरियाव जेननांगौ जाबाय बिथाङा मोनदोंमोन 49,246 भट नाथाय रिहन दैमारि बिथाङा मोनो 76,800 भट बेनि उनाव नेक्स्ट कक्लाबारि गैया नेक्स्ट कमेन्ट दतमानियालाय आसोल अके दतमानिखौ नायनोसै देरहाबाय 30 लिडिं लागासिनो दं कंग्रेसआ मोनसेल' देरहानो हादों बिपिएफ दोलोआ मोनद' देरहाबाय बबेयाव बुङोब्ला चिरां सिडलियाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहाबाय बिपिएफनिफ्राय मानासाव थानेस्वर बसुमतारी बिथाङा देरहाबाय फैलाजे बरगयारी बिथाङा जेननांगौ जानानै फैबाय बाक्सायाव मानेस्वर ब्रह्म बिथाङा देरहाबाय राकेश ब्रह्म बिथाङा जेनबाय भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा देरहाबाय उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा देरहाबाय दिपेन बर' बिथाङा जेननांगौ जाबाय मासबादाव सरन बर' बिथाङा देरहाबाय दतमानि बुंनायमोन न दतमा अके दतमा नै नं दतमा नै नं दतमायाव फाइनाल राउन्ड दंबावो नाथाय रबिराम नार्जारी बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांखौनो देरहागोनखौ नुहुरनाय जादों रबिराम नार्जारी बिपिएफ दोलोनिफ्राय बिथाङा 48,458 भट मोननानै आवगायगासिनो इउपिपिएल दोलोनिफ्राय नार्जारी बिथाङा अनलि 24,200
15ल' भट मोननो हादों रबिराम नार्जारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय 243 भटनि मार्जिनजों दतमा 2 नं दतमा समस्तियाव गासै 1000 नायगिरि बिथांमोना नायगासिनो बेनिखायनो अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय नेक्स्ट बबेनिखौ दिकेजुलि अके सामेल दैमारि बिथाङा दिकेजुलिनिखौ नायनो खावलायदों दायो दिकेजुलिनिखौ नायनोसै UPPL दोलोआ दासिम मोनसेबो मासियाव देरहासार जानो हायाखै BPFआ मोनद' मासियाव देरहासार जाबाय UPPLआ दासिमबो मोनसेबो मासियाव देरहासार जानो हायाखै दिकेजुलि नायनोसै दिकेजुलियाव अशोक सिंगाल बिथाङा BJP दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गासै 37,554 भटनि मार्जिनजों लिडिं खालामगासिनो दं टटेल भट मोननो हादों बिथाङा 86,147 आरो नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय 27,593 भट इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट अनसुमा बसुमतारी बिथाङा अनलि 4,423ल' भट मोननो हादों दिकेजुलि समस्तियाव अशोक बिथाङा देरहानायनि लामायाव नेक्स्ट कमेन्ट दं कंग्रेस दोलोआ मोनसेयाव देरहाबाय मोन 18 मासियाव लिडिं लागासिनो दं BPF दोलोआ मोनद' देरहाबाय मोनब्रैयाव दासिमबो लिडिं लागासिनो दं परिषदआ मोनथाम मासियाव देरहाबाय मोनस्नि मासियाव लिडिं लागासिनो दं बे रिजाल्टखौ नायनो थाङोब्ला BJP दोलोआनो सोरखार बानायनाया रोखा बुंनो हायो दैदेन गयारि अके क'क्राझारनिखौ नाय क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो क'क्राझाराव क'क्राझार थाम नं क'क्राझाराव आरो मोनद' राउन्ड दंबावो दासिम सिउलि महिलारि बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै सिउलि महिलारि बिथाङा 63,843 भट मोननायजों आवगायगासिनो दं लरेन्स इस्लारि बिथाङा 31,600 मोननो हादों नाथाय सिउलि महिलारि बिथाङा 63,000 भट मोननो हादों नेक्स्ट अबिल नार्जारि बिथाङा तामुलपुर नालाय फंबाय खिन्थालाय अके तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङा देरहानाया रोखाखौनो बुंजायो तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङा देरहाबाय गासै 89,300 भटजों तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङा देरहाबाय प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव जेननांगौ जानानै फैबाय प्रमद बर' बिथाङा मोनदोंमोन 62,565 भट बिश्वजित दैमारि बिथाङा भट मोनो 89,300 मार्जिना जाहैबाय 26,743 मार्जिनजों बिश्वजित दैमारिया BJP दोलोनिफ्राय तामुलपुराव देरहाबाय प्रमद बर' बिथाङा नाथाय जेननांगौ जानानै फैबाय UPPL दोलोनिफ्राय नेक्स्ट पर्बत जराना कंग्रेस दोलोआ दं बिजनी रूपनाथ बर' बिजनी
बिजनीखौ नायनोसै मा सोलिगासिनो बिजनीयाव। आं बिजनी मोननै राउन्ड दंबावो नाथाय अरुप कुमार दे बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो। UPPL दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा 33,000 भट मोननो हादों, 33,000 भट। नाथाय अरुप कुमार दे बिथाङा BJP दोलोनिफ्राय UPPL निफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट डिम्बेश्वर बर' बिथाङा 5,730 भट मोननो हादों आरो नब कुमार सरनिया बिथाङा 8,960 भट मोननो हादों। बिजनी बियाबाव अरुप कुमार दे BJP निफ्राय देरहानायनि लामायाव। उदालगुरिनियाव रिहन दैमारी बिथाङा देरहानायनि लामायाव। गसाइगावनिया आदा नोंथांमोननो दिन्थिना होनि बबे बबे सोर BPF निफ्राय देरहाखो। BPF निफ्राय सिडली चिरांनिफ्राय पानिराम ब्रह्म, मानासनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहाबाय। बाक्सानिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहाबाय। भेरगावनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा देरहाबाय। उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा देरहाबाय। माजबाटनिफ्राय सरन बर' बिथाङा देरहाबाय। फिन खेबसेबाव बुंना होनि सिडली चिरां बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा देरहाबाय। मानास 41 नं मानास बियाबनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहाबाय। बाक्सा 42 नं बियाबनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहाबाय। भेरगाव 45 नं बियाबनिफ्राय महेश्वर बिथाङा देरहाबाय। उदालगुरि 46 नं उदालगुरि समस्तिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा देरहाबाय। सरन बर' बिथाङा माजबाट समस्तिनिफ्राय बियाबनिफ्राय 5 मार्जिननि गेजेरजों पानिराम ब्रह्म बिथाङा देरहाबाय BPF दोलोनिफ्राय। मानास 47 नं मानास बियाबनिफ्राय BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा 47,410 भटनि मार्जिनजों दासिम देरहाबाय। बाक्सा समस्तिनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा 49,050 भटनि मार्जिनजों मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय बाक्सानिफ्राय देरहाबाय। भेरगाव 45 नं समस्तिनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा 37,797 भटनि मार्जिनजों महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहाबाय भेरगाव समस्तिनिफ्राय। उदालगुरि समस्तिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा 27,554 भटनि मार्जिनजों दिपेन बर' बिथांखौ फेजेननानै रिहन दैमारी बिथाङा देरहाबाय। माजबाट समस्तिनिफ्राय सरन बर' बिथाङा 55,546 भटनि मार्जिनजों दासिम देरहाबाय। गासै दासिम BPF दोलोनिफ्राय मोन 6 बियाबनिफ्राय 6 केन्डिडेटफोरा दासिम BPF दोलोनिफ्राय देरहानायखौ नुनो मोननाय जादों। दोलोनिफ्राय देरहानायखौ नुनो मोननाय जाथ'वाखै। अके BJP दोलोनिफ्राय दासिम मोन 50 बियाबाव BJP दोला देरहाबाय आरो 32टा बियाबाव लिडिं खालामगासिनो दं। कंग्रेस दोलोआ दासिम मोन 1 बियाबाव देरहाबाय, 18टा बियाबाव लिडिं खालामगासिनो दं। BPF दोलोआ मोन 6 देरहाबाय, मोन 4आव लिडिं खालामगासिनो दं। असम गण परिषदआ मोन 3आव देरहाबाय, मोन 7आव लिडिं खालामगासिनो दं। AIUDFआ मोन 1आव देरहाबाय, मोन 1आव लिडिं खालामगासिनो दं। रायजर दलआ मोनसेबो देरहानो हायाखै। तृणमूल कंग्रेसआ मोनसे देरहाबाय। BJPआ दासिम मोन 50आव देरहाबाय। 63-64 देरहाबानो BJPआ हारसिं सोरखार दानो हागोन। क'क्राझार समस्तियाव दैदेन गयारि, क'क्राझार समस्तियावसो देरहाखो आदा खोन्थाहरदो। क'क्राझाराव दासिम फाइनाल जाथ'वाखै। क'क्राझाराव
सिउलि महिलारि बिथाङा आवगायगासिनो दं। EVM राउन्डखौबो देखायफा आदा। EVM राउन्ड देखायगासिनो राउन्डखौबो बुंना होगासिनो आं नोंथांमोननि सेराव। दासिम 1,000 नायगिरि बिथांमोना नायगासिनो। बेनिखायनो अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। अनलि 200 नायगिरि बिथांमोना लाइक खालामदों। बेनिखायनो अन्नानै लाइकखौ 500 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। नेक्स्ट कमेन्ट आदा UPPL नि सासेबो देरहायाखै नामा? लुलु ब्रह्म बिथाङा सोंदों। नोंगौ UPPL निफ्राय दासिम मोनसेबो मासियाव देरहानायखौ नुनो मोननाय जायाखै। दा उननि समाव मा जायो बेखौ उनावसो फोरमायसिगोन। नाथाय दासिम मोनसेबो UPPL खौ देरहानायखौ नुनो मोननाय जायाखै। नेक्स्ट कमेन्ट बबे बियाबनिखौ नायनो नांगौ कमेन्ट खालामना खोन्थाहर। क'क्राझारनिया आदा हांसाखै। EVM राउन्डखौबो देखायफा आदा। देखायगासिनो आं राउन्डखौ। कमेन्ट खालामना खोन्थाहर। कमेन्ट खालामाखै बेनिखायनो आं BJPआ दासिम हाबाय। गसाइगावनिया आदा अके महिमा राभा आरो सायखं नार्जारि बिथाङा गसाइगावनिखौ नायनो खावलायदों। बेनिखायनो दायो गसाइगावनिखौ नायनोसै आं। गसाइगाव बङाइगावनिसो बे। बङाइगावआव दीप्ति माइ चौधुरी असम गण परिषद। गसाइगावनिखौ नायग्रोनोसै। गसाइगाव से नं गसाइगाव। से नं गसाइगावआव सभाराम बसुमतारी बिथाङा देरहानायनि लामायाव। दसे समनि उनावनो सभाराम बसुमतारी BPF दोलोनिफ्राय बिथांखौ देरहानाय फोसावनाय जासिगोन। उदालगुरि सोर जामारखो? उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा देरहाबाय। उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा दिपेन बर' बिथांखौ फेजेननानै देरहाबाय। गसाइगावआव दसे समनि उनाव BPF दोलोनि सभाराम बसुमतारी बिथांखौ देरहानाय फोसावनाय जासिगोन। UPPL निफ्राय बसुमतारी बिथाङा अनलि 17,000ल' भट मोननो हायो। नाथाय सभाराम बिथाङा BPF दोलोनिफ्राय 44,000 भट मोननानै महाबिर बसुमतारी बिथाङा बावखुंग्रिनिखौ अके बावखुंग्रिनिखौ नायनोसै। बावखुंग्रियाव लास्ट राउन्ड दंबावो। नाथाय BPF दोलोनिफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङा देरहानायनि लामायाव। मानोना बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो दायो। रुपम चन्द्र रय बिथाङा मोननो हादों BPF दोलोनिफ्राय 57,079 भट। आरो नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय सापाली मरक बिथाङा मोननो हादों 35,067 भट। आरो थामथियाव UPPL दोलोनिफ्राय अनलि 19,575 मोननो हादों। बेनिखायनो बावखुंग्रि समस्तियाव रुपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानाया रोखा होनना बुंजायो। नेक्स्टआव चिरां 14 बिजनी मानास सेरफांनियालाय आदा। बिजनी मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहाबाय।
आदा नों खिन्थाहर गसाइगाव अमृत नार्जारि बिथाङा गसाइगावखौ बुंफिनदों। गसाइगावखौ नायनोसै खनसेबाव। से नं गसाइगावआव साबाराम बसुमतारी BPF दोलोनिफ्राय देरहानाया रोखा। अनिन्द बसुमतारी बिथाङा जेनगोना रोखा जाबाय। बाक्सानिखौ बाक्सायाव मनेस्वर ब्रह्ममोन नामा, बिथाङा देरहाबाय नामा। बिनि उनाव तामुलपुरखौ नायलाया दा। तामुलपुराव बिश्वजित दैमारी बिथाङा देरहाबाय। तामुलपुरनिया मा जाखो? तामुलपुराव बिश्वजित दैमारी देरहाबाय, प्रमद बर' बिथाङा जेननांगौ जाबाय। अरुण नार्जारि आं नायला दे आगै बेदर संनो थांसै आं। अके। चिरां सिडली दतमा बिजनि चिरां सिडलीनिखौ नायनि, बिनि उनाव दतमाखौ नायगोन। 4 मास देरहासार जाबाय। 28 मासियाव लिड लागासिनो दं। चिरां सिडलीखौ नायनोसै दायो। चिरां सिडलीयाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। चिरां सिडलीयाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। रनजित बसुमतारी UPPL दोलोनिफ्राय बिथाङा चिरां सिडलीयाव जेननांगौ जानानै फैबाय। BPF दोलोनि पानिराम ब्रह्म बिथाङा चिरां सिडलीयाव देरहासार जाबाय। गासै 38,601 भटनि मार्जिनजों पानिराम ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय चिरां सिडली चिरां बियाबाव देरहासार जाबाय। रनजित बसुमतारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 62,674 भट मोननो हायो। पानिराम ब्रह्म बिथाङा 1,01,275 टटेल भट मोननानै चिरां सिडली बियाबाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। चलो गुवाहाटी बावखुंग्रियाव रूपम चन्द्र रय बिथाङा लिड लागासिनो। क'क्राझाराव फाइनाल सिउलि महिलारि बिथाङा बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। क'क्राझार 3 नं क'क्राझाराव फाइनाल राउन्ड जाथ'वाखै। क'क्राझाराव 19नि मादाव 13 राउन्ड सोलिगासिनो। सिउलि महिलारि बिथाङा दासिम मोननो हादों 68,881 भट आरो लरेन्स इस्लारि बिथाङा मोननो हादों 32,209 भट UPPL दोलोनिफ्राय। सिउलि महिलारि बिथाङा 35,974 भटनि मार्जिनजों BPF दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं। नेक्स्ट बबेनिखौ नायनो? दिगियाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङा लिडिं खालामगासिनो दं। बाक्सायाव देरहाखांबाय। बाक्सायाव डिक्लेयार जाबाय देरहानाया सरमोन नामा? सोर देरहाखो बुंना होनि। सिडली चिरां 19 नं सिडली चिरां बियाबाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। मानास 41 नं मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहासार जाबाय BPF दोलोनिफ्राय। बाक्सा 42 नं बाक्सा समस्तियाव BPF दोलोनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। 4 नम्बराव भेरगाव 45 नं भेरगाव समस्तिनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। 46 नं उदालगुरि समस्तिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा देरहासार जाबाय उदालगुरि समस्तिनिफ्राय। मासबाद समस्तिनिफ्राय चरण बर' बिथाङा देरहासार जाबाय। मार्जिनखौ बुंनो थाङोब्ला
सिडली चिरां बियापाव पानिराम ब्रह्म बिथाङा गासै 38,601 भटनि मार्जिनजों BPF दोलोनिफ्राय सिडली चिराङाव पानिराम मानास समस्ति 47,410 भटनि मार्जिनजों मानास समस्तिनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहासार जाबाय। नं बाक्सा समस्तिनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा राकेश ब्रह्म बिथांनि हेंथा 49,050 भटनि मार्जिनजों देरहासार जाबाय। भेरगाव 45 नं भेरगाव समस्तिनिफ्राय बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय 37,797 भटनि मार्जिनजों भेरगावनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा देरहासार जाबाय। उदालगुरि 46 नं उदालगुरि समस्तिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा दिपेन बर' बिथांनि 7,554 भटनि मार्जिनजों रिहन दैमारी बिथाङा उदालगुरि समस्तियाव देरहासार जाबाय। मासबाद समस्तियाव सरन बर' बिथाङा गासै 55,546 भटनि मार्जिनजों सरन बर' बिथाङा मासबाद समस्तियाव देरहासार जाबाय BPF दोलोनिफ्राय। दासिम UPPL दोलोनिफ्राय जेबो देरहानायखौ नुनो मोननाय जायाखै। कंग्रेसआ दासिम मोननै मासियाव देरहासार जाबाय। BJP दोलोआ 55 मासियाव दासिम देरहासार जाबाय। 27टा मासियाव लिडिं खालामगासिनो। कंग्रेसआ मोननैयाव देरहासार जाबाय, मोन 19आव लिडिं खालामगासिनो। BPF दोलोआ मोन 6आव देरहासार जाबाय, मोन 4आव लिडिं खालामगासिनो। AGPआ मोन 3आव देरहासार जाबाय, मोन 7आव लिडिं खालामगासिनो। AIUDFआ मोनसेयाव देरहासार जाबाय, मोनसे लिडिं खालामगासिनो। रायजर दलआ मोनसेयाव देरहानो हायाखै। तृणमूल कंग्रेसआ मोनसे देरहानो हादों। तामुलपुरनिखौ होलै आदा जयन्त बर' बिथाङा तामुलपुरनिखौ होनो थिनदों। तामुलपुराव गैला, तामुलपुरावहा बिश्वजित दैमारी बिथाङा देरहासार जाबाय। प्रदीप गयारी बिथाङा ढेकियाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङा लिडिं खालामगासिनो। अशोक सिंघालानो देरहानायनि लामायाव ढेकियाजुलियाव। पर्बत जरायाव कंग्रेस दोलोआ देरहानायनि लामायाव। बङाइगावखौ खोन्थानाय आदा बङाइगाव अके बङाइगाव 18 नं बङाइगावआव AGP असम गण परिषदनिफ्राय दिप्तिमाइ चौधुरी बिथाङा देरहानायनि लामायाव। बिथाङा गासै 72,247 भट मोननो हादों। बङाइगावआव बिथाङानो देरहागोन। कक्राझारना होनाय बिजनीनिखौ खिन्थानाय। सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहाबाय। आरो नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय। सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। मानासाव थानेश्वर बसुमतारी BPF दोलोनिफ्राय बिथाङा देरहासार जाबाय। बाक्सायाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। उदालगुरियाव रिहन दैमारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। मासबादाव सरन बर' बिथाङा दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। नेक्स्ट दतमा अके दतमानिखौ नायनोसै। क'क्राझारनिया फाइनाल जाथ'वाखै। दतमानिखौ नायनोसै। दतमा 2 नं दतमायाव रबिराम नार्जारी बिथाङा देरहागोना रोखा जाबाय। मानोना जोबथा राउन्ड सोलिगासिनो। रबिराम नार्जारी बिथाङा गोबां मार्जिनजों भट मोननानै बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै लिड खालामगासिनो।
राजु कुमार नार्जारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय मोननो हादों 24,492 भट। नाथाय रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय 48,775 भट मोननो हादों। मानासाव माबाया थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहासार जाबाय। इलिसा दैमारी राकेश ब्रह्मआ मा जाखो? राकेश ब्रह्मआ जेन मासबादनिया अमा जाखांबा सरन क'क्राझारना होनाय। क'क्राझारना फाइनाल राउन्ड मोनैयाखै। क'क्राझारना 14 राउन्ड सोलिगासिनो। सिउली महिलारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो। जयन्त बर' BPF पार्टी खैजोन देरहाखो आदा? BPFनिया दासिम 6 देरहादों, नाथाय सासेबो देरहानायखौ दासिम नुनो मोननाय जायाखै। गासै बिथांमोना नायगासिनो, नाथाय लाइकआ अनलि 300। बेनिखायनो लाइकखौ 500 खालामना होयोब्लानो जाबाय। 300ल' नायगिरि बिथांमोना 300ल' नायगिरि बिथांमोना लाइक खालामदों। गासै 1600 नायगिरि बिथांमोना लाइभखौ नायगासिनो। बेनिखायनो अन्नानै 500 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। नोंगौ नेटनि प्रब्लेम जादों, नाथाय नेट प्रब्लेमबाबो अडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो मोजाङै रिजाल्टखौ फोरमायना लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। बिजनिनिखौ नाय। सिगुनं चिरांनिखौ खोन्थाहरलाय। राकेश ब्रह्म राकेश ब्रह्म बिथाङा जेनबाय मनेश्वर बिथांजों। दतमाना मोनबेसे राउन्ड? दतमाना फाइनाल राउन्ड सोलिगासिनो। रबिराम नार्जारी बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। दसे समनि उनावनो रबिराम नार्जारी बिथांखौ विनार डिक्लेयार खालामनाय जासिगोन। तामुलपुरनिया मा जाखो? मनेश्वर बर'। तामुलपुरनिया बिश्वजित दैमारी बिथाङा देरहाबाय। प्रमद बर' बिथाङा जेननांगौ जाबाय। आदा क'क्राझारनि रिजाल्ट माला मोनगोन? क'क्राझारनि रिजाल्टखौ 1 आवार्स 2 आवार्सनि उनाव मोनगोन, मानोना क'क्राझारना जोबोद बुरजा। बावखुंग्रिनिया रुपम कुमार बिथाङा लिडिं लानानै दङ दासान्दि। सिडलिनिया देरहाबाय खोमा, नायनि र'। अके, BPFआ मोनस्नि देरहाबाय। BPFना टटेल मोनस्नि जाबाय। BPFना दासिम मोनस्नि मासियाव देरहासार जाबाय। दतमायाव देरहासार जाबाय BPFआ। सिडली चिराङाव BPFआ देरहासार जाबाय। मानासावबो BPFआनो देरहासार जाबाय। बाक्सायावबो BPFआनो देरहासार जाबाय। भेरगावआवबो BPFआनो देरहासार जाबाय। उदालगुरियावबो BPF, माजबादावबो BPF। दतमायाव रबिराम नार्जारी बिथाङा देरहासार जाबाय। सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहासार जाबाय। बाक्सायाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा देरहासार जाबाय। उदालगुरियाव रिहन दैमारी बिथाङा देरहासार जाबाय। माजबादाव सरन बर' बिथाङा देरहासार जाबाय।
दतमायाव रबिराम नार्जारी बिथाङा गासै 24,283 भटनि मार्जिनजों BPF दोलोनिफ्राय दतमायाव देरहासार जाबाय। सिरि चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा गासै 38,601 भटनि मार्जिनजों सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा 47,410 मार्जिनजों थानेश्वर बसुमतारी बिथाङा मानासाव देरहासार जाबाय। बाक्सायाव मनेश ब्रह्म बिथाङा 49,050 भटनि मार्जिनजों मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय बाक्सायाव देरहासार जाबाय। भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा 37,700 भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोआव रिहन दैमारी बिथाङा 27,554 भटनि मार्जिनजों उदालगुरि समस्तियाव रिहन दैमारी बिथाङा दिपेन बर' बिथांखौ फेजेननानै देरहासार जाबाय उदालगुरियाव। बादाव सरन बर' बिथाङा 55,546 भट मार्जिनजों BPF दोलोआ देरहासार जाबाय। दासिम BPF दोलोआ टटेल BFआव देरहासार जाबाय, नाथाय UPPLआ दासिम मोनसेबो BFआव देरहानायखौ नुनो मोननाय जायाखै। BJP दोलोआ 59 सीटआव देरहानानै लिड खालामगासिनो। कंग्रेस दोलोआ 4 मासियाव देरहानानै 17टा मासियाव लिड खालामगासिनो। BPF दोलोआ 1 देरहाबाय आरो 3 दासिमबो लिड खालामगासिनो, नाथाय UPPL दोलोआ मोनसेबो नुवाखै। बेखौ बे रिजाल्टखौ नुयोब्ला BJPनिफ्राय 59 आरो BPF दोलोनिफ्राय 1 बेखौ दाजाबोब्ला टटेल जायो 62 अब्ला 2026 मायथाइयाव फिन खनसेबाव BJP दोलोआ आसामाव फैफिननाया रोखा जाबाय। BJP दोलोआ आसामाव फिन सोरखार BPF दोलोआबो NDAआवनो दङ आरो BJPआ 59आव देरहाखाबाय। बेनिखायनो आसामाव फिन खेबसेबाव BJP दोलोआ सोरखार बानायग्रा रोखा जाबाय। BJP एबा NDAआ सोरखार बानायगोना रोखा जाबाय। हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि मन्थ्रि जाफिनगोना रोखा जाबाय। आसामाव फिन खनसेबाव BJP दोलोआ 5 बोसोरनि थाखाय सोरखार सालायबाय। BPFनि 1 आरो BJPनि प्लास खालामोब्ला 66 जायो। 66आ सोरखार बानायनायनिबो बांसिन, मानोना सोरखारखौ 64 मासियावनो बानायनो हायो। अब्ला 2 मासि बारबावबायसो, अब्ला BJP दोलोआ सोरखार बानायगोना रोखा जाबाय आसामाव फिन खनसेबाव। सोरांसार बर' ढेकियाजुलिनिखौ हरना आदा खनसे। अके, ढेकियाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङा बांसिन भट मोनदों। दासिम लिडिं खालामगासिनो बिथाङा 21 राउन्डनि गेजेराव 18टा राउन्ड जानानै थांबाय आरो 3 राउन्ड दंबावो ढेकियाजुलिनिया। दासिम बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनदों, गासै 95,679 भट मोननानै अशोक सिंघाल बिथाङा ढेकियाजुलियाव लिडिं खालामगासिनो। नाथाय अनसुमा बसुमतारी, जाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट, बिथांनि 4,785 भट मोननो हादों। दा ब्लारसो जाजोब्बाय। नेटनि प्रब्लेम जेबो नङा, नाथाय आङो एक्सप्लेन खालामनानै होखाबाय थादों। नेटनि प्रब्लेम, बारा सम गैला फाइनाल रिजाल्ट फैनो थाखाय, बेनिखायनो लाइफआबो बारा सम गैला। बेनिखायनो फाइनाल रिजाल्टसिमहालागै BJPआ
देरहाबाय 20 मासियाव लिडिं खालामगासिनो कंग्रेसआ देरहाबाय 15 लिडिं खालामगासिनो बारा सम गैला आरो 1 आवार्स 2 आवार्सनि गेजेरावनो फाइनाल रिजाल्टखौ मोननाय जासिगोन। BPFआ 7 मासियाव देरहाबाय 3 लिडिं खालामगासिनो गसाइगाव अके आरास नार्जारि बिथाङा गसाइगावखौ नायनो खावलायदों बेनिखायनो गसाइगावखौ नायसै दायो। गसाइगावआव फाइनाल राउन्ड सोलिगासिनो उनावनो BPF निफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा देरहागोन रोखा जाबाय दसे समनि उनावनो सभाराम बसुमतारी बिथाङा देरहासार डिक्लेयार खालामनाय जासिगोन। अनिन्द बसुमतारी बिथाङा अनलि 17,000ल' मोनो UPPL निफ्राय नाथाय सभाराम बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय 44,000 भट मोननो हायो। क'क्राझारनिया लाइ आदा गोलाव बर' क'क्राझारनि आरो दसे सम नांबावगोन मानोना गोबां क'क्राझारनिया राउन्डआ गोबां बुरजा बेनिखायनो दसे सम उनाव क'क्राझारनिखौ मोननाय जागोन। बिजनीनिखौ दतमानिखौ गरेस्वराव BJP नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय दासिम स्नियाव देरहाबाय बबेयाव देरहाखो नोंथांमोना नायना ला दतमायाव बिथाङा देरहाबाय BPF निफ्राय सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहाबाय BPF निफ्राय मानास बियापाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहाबाय BPF निफ्राय बाक्सायाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहाबाय BPF निफ्राय भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा देरहाबाय BPF निफ्राय उदालगुरियाव रेहन दैमारी बिथाङा देरहाबाय BPF निफ्राय मासबादाव सरन बर' बिथाङा देरहाबाय BPF निफ्राय दासिम BPFआ गासै 7 मासियाव देरहासार जानो हाबाय आरो 3 मासियाव लिडिं खालामगासिनो दं गासै 2,000 नायगिरि बिथांमोना लाइभ नायगासिनो नाथाय लाइकआ अनलि 500 बेनिखायनो 1000 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय गासै 2000 नायगिरि बिथांमोना दासिम लाइभ नायगासिनो बेनिखायनो अन्नानै 1000 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। फिन खनसेबाव नोंथांमोननिसिम बुंना होनो आखायाव लादों दतमा बियापाव BPF दोलोनिफ्राय रबि नार्जारि बिथाङा देरहासार जाबाय सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय बाक्सायाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय उदालगुरियाव रेहन दैमारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय मासबादाव सरन बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। 2114 नायगिरि बिथांमोना अननानै 600 नायगिरि बिथांमोना लाइक खालामबाय ओंखायनो 1000 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय अननानै आरो जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय बेबादिनो सानफ्रोमबो गोनां नांगौ जानाय रादाब आरो बायदिसिना बे चेनेलनि गेजेरजों आं लानानै फैबाय थायो बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। दासिम BPF दोलोआ 7 बियापाव देरहासार जाबाय UPPL दोलोआ दासिम मोनसेबो बियापाव देरहासार जानायखौ नुनो मोनाखै। BJP दोलोआ टटेल 62 सिटआवहा देरहासार जाबाय 20 सिटआव लिडिं खालामगासिनो GN बड' स्टेट राङापारानिखौ नायनो खावलायहरदों बेनिखायनो राङापारानिखौ नायनोसै राङापाराया BTC नि बायजोआव दङ राङापारा 68 नं राङापारा मोननै राउन्ड दंबावो नाथाय राङापारायाव BJP दोलोआ देरहागोना रोखाखौनो बुंनो हायो मानोना गोबां बुरजा भटजों कृष्णा कमल तान्ति बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिड खालामगासिनो दं। नैथियाव कंग्रेसआ अनलि 29,000ल' मोननो हादों बिनि उनाव थामथियाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय मेथ्यु टपन बिथाङा 500
18,511 भट मोननो हादों नाथाय BJP दोलोनि कृष्ण कमल तान्ति बिथाङा 76,194 भट मोननो हादों आरो टटेल 46,555 भटनि मार्जिनजों राङापारायाव कृष्ण कमल तान्ति बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिड खालामगासिनो दं। ओके नेक्स्ट गरेस्वर ओके गरेस्वरखौ खनसे नायनोसै गरेस्वराव BJP आ लिड खालामगासिनो दंमोन दायो सोलिगासिनो गरेस्वराव BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङा देरहासार जाबाय UPPL दोलोनिफ्राय पवित्र कुमार बर' बिथाङा जेननांगौ जाबाय पवित्र कुमार बर' बिथाङा 28,859 भट मोनदोंमोन माने 28,859 भट मोनदोंमोन बिथाङा पवित्र कुमार बर' UPPL दोलोनिफ्राय नाथाय भिक्टर कुमार दास बिथाङा BJP दोलोनिफ्राय टटेल 98,000 भट मोननानै देरहासार जाबाय। नेक्स्ट बबेखौ नायनांगौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। क'क्राझारा आरो दसे सम नांबावगोन क'क्राझारनि फाइनाल रिजाल्टआ फैनो। तामुलपुर पुट्टु बर' बिथाङा तामुलपुरखौ बुंदों तामुलपुराव बिश्वजित दैमारिया देरहासार जाबाय अलरेडि। रोमै मुसाहारि बिथाङा दिग्गजलिनिखौ नाय आदा बुंदों दिग्गजलिनिखौ दासो नायनायमोन दिग्गजलिनिया अशोक सिंघाल बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिड खालामगासिनो दं। अनसुमा बसुमतारी इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बिथाङा जोबोद खम भट मोनदों दिग्गजलियाव। दत्तमा ना तत्तमा जाखो तामुलपुरनिखौ नायबाय तामुलपुरना बिश्वजित दैमारि बिथाङा देरहाबाय प्रमद बर' बिथाङा जेननांगौ जाबाय। बावखुंग्रियाव BPF दोलोनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङा लिड खालामगासिनो बिथाङानो देरहानायनि लामायाव। दासिम BJP दोलोआ 62 मासियाव देरहाबाय 20 मासियाव लिडिं खालामगासिनो दं। कंग्रेसआ दासिम मोनबायाव देरहाबाय 14आव लिडिं खालामगासिनो दं। BPFआ 9आव देरहाबाय 3आव लिडिं खालामगासिनो दं। BPFआ बबेयाव देरहाखो नोंथांमोननिसिम फोरमायफिनना होनो आखायाव लादों। दतमायाव रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहाबाय। सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहाबाय। मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहाबाय। बाक्सायाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहाबाय। भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहाबाय। उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहाबाय। मासबाताव सरन बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहाबाय। बिरन्जय ब्रह्मआ बिजनिखौ नायनो थिनदों मोजां लिरब्लानो जाबायना आंथ' नायखागोन ना लिरलायलायनांगौ गोनांथि गैया मोजां बुंबानो आं नायखायो। बिनियाव अरुप कुमार दे बिथाङा देरहासार जाबाय आं अलरेडि दासो बुंखानायमोन। बिजनियाव अरुप कुमार दे बिथाङा BJP दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। बिथाङा गासै भट मोननो हादों 71,708 आरो UPPL निफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा अनलि 37,781 भट मोननो हायो। BJP दोलोनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङा 71,708 भट मोननानै देरहासार जाबाय बिजनी बियाबनिफ्राय। UPPL बिथाङा अनलि 37,781 भट मोननो हायो। बिजनीयाव
अरुप कुमार दे बिथाङा देरहासार जाबाय बिजेपि दलनिफ्राय। अके क'क्राझारनिखौ खनसे चेक खालामबावनोसै। क'क्राझार थाम नं क'क्राझार क'क्राझाराव आरो मोननै राउन्ड दंबावो नाथाय क'क्राझारावबो शिवली महिलारी बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। क'क्राझाराव शिवली महिलारी बिथाङा देरहानायनि लामायाव होननानै बुंनो हायो। नाथाय लरेन्स इस्लारी बिथाङा 34 रोजा भट मोननो हादों। शिवली महिलारी बिथाङा 72 रोजा भट मोननो हादों। बेनिखायनो आरो 2 राउन्ड दंबावो खमसे खम से घन्टासोनि उनावनो क'क्राझारनि फाइनाल रिजाल्टखौ मोन गासै 25,000 नायगिरि बिथांमोना नायगासिनो नाथाय दासिमबो 1000 लाइकखौनो खालामनो हायाखै नोंथांमोना। बेनिखायनो अन्नानै 1000 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। 800 लाइक जाबाय आरो 200 लाइक होयोब्लानो 1000 लाइक जानायनि लामायाव। नेक्स्ट गसाइगावनिखौ नायलाय आदा। अके गसाइगावनिखौ नायनोसै। गसाइगाव 900 लाइक जाबाय आरो 100 लाइक होयोब्लानो 1000 लाइक जासिगोन। अन्नानै 1000 लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। गसाइगाव 1 नाम्बार गसाइगावआव फाइनाल राउन्ड सोलिगासिनो। BBF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो। सभाराम बसुमतारी बिथाङा गासै बिनि उनाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय दङ 21 रोजा। बिनि उनाव UPPL दोलोनिफ्राय 19 रोजा। गसाइगावआव BBF दोलोआ देरहानायनि लामायाव। नेक्स्ट गसाइगावखौ नायबाय दायो। गसाइगावखौ सिडलीनिखौ नाय। सिडलीनिया फाइनाल जाबायमोन नामा? सिडलीनिया फाइनाल जाबाय। सिडलीनिया पानिराम ब्रह्म बिथाङा देरहाबाय BBF निफ्राय। सोमदोन आदा नोंहा मोजां सापर्टमोन बुजियासै आं। टटेल बेसे जाखो देरहानायफ्रा? टटेल BJP 62 मासियाव BPF मोनस्नि। माने BJPआनो सोरखार बानायगोन रोखा जाबाय माने आसामाव फिन खनसेबाव। मोसाहारि लाइक खालामगासिबो। औ लाइक खालामनांगौ। 2000निबो बांसिन नायगिरि बिथांमोना नायगासिनो नाथाय लाइकआ अनलि 1000। बेनिखायनो बयबो लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। बाक्सानिखौ नायलाय आदा प्लिज। बाक्सायाव देरहाखांबाय। बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म बिथाङा देरहाबाय। राकेश ब्रह्म बिथाङा बाक्सायाव जेननांगौ जाबाय UPPL निफ्राय। पानसामि दैमारि रौताया BTC निसो बियाब। रौताया आसामनि MLA बियाब नङा। बेनिखायनो रौतानिफोरा बबेबा मासबाटआव होयो बबेबा उदालगुरियाव होयो। मानासनिखौ नाय। मानासाव BPFआ देरहाखांबाय। मानासाव BPFनि थानेस्वर भेरगावआथ' गैया। भेरगावआ BTC निसो। तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङा देरहाबाय।
BJP निफ्राय क'क्राझारखौ नायलाय आदा क'क्राझारना एसे सम दंबावो क'क्राझारा मोननै राउन्ड दंबावो आधा घन्टासोनि उनाव क'क्राझारा फाइनाल रिजाल्ट फैसिगोन ढेकियाजुलि नायलाय आदा ढेकियाजुलिना अशोक सिंघल बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो नों बबे डिस्ट्रिक्टनि उदालगुरि ढेकियाजुलि नाय ढेकियाजुलिनिखौ बुंबाय आङो ढेकियाजुलिनियाव अशोक सिंघालानो बांसिन भट मोनगासिनो चिरांनिखौ नायबाय नामा आगै चिरांना बबे मोनसे चिरांना सिडली चिरांना देरहाखांबाय सिडली चिरांना पानिराम ब्रह्म बिथाङा देरहाखांबाय बाक्सा आरो तामुलपुरनिखौ नायलाय आदा बाक्सायाव नै आं स्क्रिनाव होना दिन्थिगासिनो बाक्सायाव मनेसपुरावहा बाक्सानिखौ खोन्था बाक्सायावहा मनेस्वर ब्रह्म बिथाङा देरहाबाय BPF-निफ्राय बेनि उनाव पर्बतजरा आदा पर्बतजरा अके पर्बतजराना कंग्रेसआ नायनोसै पर्बतजराना कंग्रेसआ लिड खालामगासिनो दंमोन दासिम BJP-आ मोन 64आव देरहाबाय BPF-आ मोन 7 कंग्रेसआ मोन 5ल' पर्बतजरा पर्बतजरायाव आरो लास्ट राउन्ड दंबावो पर्बतजरायाव आरो लास्ट राउन्ड मोनसे राउन्ड दंबावो गासै दायो कंग्रेस दोलोआ बांसिन भट मोननानै दङ पर्बतजरायाव गासै 76,371 भट मोननानै कंग्रेसआ आवगायगासिनो नैथियाव BPF दोलोनिफ्राय रिजुल कारिम बिथाङा 67,000 भट मोननो हादों आरो थामथियाव UPPL दोलोनिफ्राय आयुब हुसेन मण्डल बिथाङा अनलि 8,848ल' भट मोननो हादों फिन खनसेबाव बुंनो आखायाव लादों BPF दोलोआ दासिम मोन 7 देरहाबाय बेफोर जादों दतमा बियापाव रबिराम नार्जारी बिथाङा देरहाबाय सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहाबाय मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF-निफ्राय देरहाबाय बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म बिथाङा देरहाबाय बेरगावआव महेश्वर बर' बिथाङा BPF-निफ्राय देरहाबाय उदालगुरियाव रिहन दैमारी बिथाङा BPF-निफ्राय देरहाबाय मासबादाव सरन बर' बिथाङा BPF-निफ्राय देरहाबाय अल आसामाव सोर देरहाखो तामिना दैमारी अल आसामाव BJP जाबाय मानोना BJP-आ हारसिंनो 64टा मासियाव दायो देरहानानै दङ अब्ला सोरखार बानायनो थाखाय अनलि 64ल' नांगौ आरो BPF-आबो BJP-दोनो थाखानाय लानाय BJP-जों BPF-आ थांबा 70 जाहैयो माने बेनिखायनो आरामसे सोरखार बानायनो हागोन BJP-आ मामायानो खनसेबाव गिबि मन्त्रि जानायनि लामायाव सनु 10 ब्लक जामुदुवार ओके जामुदुवारखौ चेक खालामनि जामुदुवार मोनासै माथो क'क्राझारनिखौ खिन्थाहर सार अके क'क्राझारनिखौ खनसे चेक खालामबावनोसै सार नङालै आं क'क्राझार
क'क्राझारा फाइनाल राउन्ड जाथ'वाखै 16 राउन्ड सोलिगासिनो क'क्राझाराव आरो मोननै राउन्ड दंबावो मोननै राउन्डनि उनावसो क'क्राझारनि फाइनाल राउन्डखौ मोननो हासिगोन क'क्राझाराव दायो 72,000 भटजों सिउलि महिलारि बिथाङा आवगायगासिनो दं नैथियाव लरेन्स इस्लारि बिथाङा 34,000 आरो बिनि उनाव कंग्रेस सिउलि महिलारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो क'क्राझाराव गासै 38,543 भटनि मार्जिनजों सिउलि महिलारि बिथाङा क'क्राझाराव लिड खालामगासिनो सुदेम दैमारि कार्बि आंलंनि नायनो नांगौ नोंथाङा बिनि गेजेरजों बुंहरब्ला दैमारि दिकेजुलि बरसलानिखौ नायलाय ब्र अके बरसलायाव UPPL दोलोआ बिजाथि होदोंमोन BDCनि बाहेराव बरसला बरसलायाव UPPL दोलोआ बिजाथि होदोंमोन BDCनि बायजोआव नाथाय BJP दोलोआनो बयनिख्रुइ बांसिन मोननानै आवगायगासिनो 18टा राउन्डनि मादाव 14 राउन्ड सोलिगासिनो बरसलायाव गासै BJPनिफ्राय रितु बरन शर्मा बिथाङा BJPनिफ्राय गासै 62,989 भट मोननानै आवगायगासिनो UPPLनिफ्राय बाबुराम बसुमतारी बिथाङा गेलेदोंमोन नाथाय बिथाङा अनलि 1,448ल' भट मोननो हादों बरसलायाव देरहानाय गासै 25,000 नायगिरि बिथांमोना लाइभ नायगासिनो बेनिखायनो अननानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय बयबो नायगिरि दासिम BJPआ 65 मासियाव देरहाबाय PPFआ मोनसे कংग्रेसआ मोनद' 65आव देरहानाय माने हारसिंनो सोरखार बानायनो हानायनि लामायाव BJPआ 17टा मासियाव लिडिं खालामगासिनो दासिमबो PPFआ मोनथामाव लिडिं खालामगासिनो मोनस्नियाव देरहाखांबाय BJPआ मोन 65आव लिडिं खालामगासिनो मोन 19आव देरहाखांबाय नेक्स्ट उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा देरहाबाय दिपेन बर' बिथाङा जेननांगौ जाबाय क'क्राझाराव फाइनाल राउन्ड सोलियाखै क'क्राझारनि आरो सम दंबावो दसे बावखुंग्रियाव अरुप कुमार देमोन नामा BPF साबेसे देरहाखो BPFआव दासिम 7 देरहाबाय बावखुंग्रि कमेन्ट खालामगासिनो बावखुंग्रिना रुपचन्द्र रय बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो UPPLनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा 20,000 भट मोननो हादों नाथाय रुपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन 60,569 भट मोननानै नेक्स्ट चिरांनि बबे रनिमा मुसाहारि चिरांनि बबे बियाबखौ नायनो नांगौ कमेन्ट खालामब्लानो जाबाय सिडली चिराङाव देरहाखांबाय सिडली चिराङाव बानिराम ब्रह्ममोन बिरबल बर' बबेखौ मिनिखो माखौ मिनिखो क'क्राझार बबेयाव देरहाखै फिन खनसेबाव मोननो
BPF दोलोआ दासिम दतमायाव देरहाबाय रबिराम नार्जारि बिथाङा दतमायाव BPF देरहाबाय सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा देरहाबाय मानासाव थानेश्वर बसुमतारि बिथाङा देरहाबाय BPF बाक्सायाव मनेश्वर बिथाङा BPF देरहाबाय भेरगावआव महेश्वर बर' बिथाङा BPF देरहाबाय उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा BPF देरहाबाय मासबादाव सरन बर' बिथाङा BPF देरहाबाय RX भिडिअ तामुलपुरनिखौ प्लिज तामुलपुराव BJP बिश्वजित दैमारि बिथाङा देरहाबाय प्रमद बर' बिथाङा जेननांगौ जाबाय आदा नों अबेयाव दं आं स्टुडिअ'आव दङ स्टुडिअ' धोरोम बसुमतारि मा रिप्ले हरा बोरा आदा रिप्ले हरगासिनो नोंथाङाबा मा लिरनायमोन गरेस्वर फैलाया मा जाखो धोरोम बसुमतारि फैलाया मा जाखो झारबारि ना सोर जेराखो झारबारि बबे झारबारि मेङाखै नामा ब्र मेंजोब्बाय माथोआ गैला थेवबाबो जोबजासिम होबाय थागोन क'क्राझारनिखौ देखाय क'क्राझारना एसे सम दंबावो फाइनाल राउन्ड जाथ'वाखै गरेस्वरनिखौ खोन्थानाय आदा गरेस्वरनिखौ नायनायमोन नायनायालाय फिन खनसेबाव दिन्थिबावना होनोसै गरेस्वरनिखौ गरेस्वर BJP भिक्टर कुमार दास बिथाङा देरहाबाय UPPL पबित्र कुमार बर' बिथाङा जेननांगौ जाबाय बेटारि ल' जाबाय ब्र नोंना जाथो जेबो नङा चार्ज होगोन चार्ज बिदिब्ला र' Oke, sarsebai. Sunuman borok sur देरहागोन बायदि आसोल BJP देरहाबाय आदा रिप्ले हरगासिनो जाखाबाय नामा आदा दानसोरां जायाखै दिग्गाजलनिखौ खोन्थाहर अके दिग्गाजलनिखौ खनसे नायबावनोसै दिग्गाजलिना आरो मोनथाम राउन्ड दंबावो नाथाय थेवबो अशोक सिंघाल बिथाङा 1 लाख पार जालांबाय भट मोननाया नाथाय कंग्रेसआ 60,000 अनसुमा बसुमतारि बिथाङा only 4,000 अशोक सिंघाल बिथाङानो देरहा बिरबल बर' रिप्ले हरगासिनो क'क्राझारनिखौ खोन्थाहर क'क्राझारनिया एसे सम दंबावो समस्तिनिखौ खोन्था जुमदुवार आच्छा र' जुमदुवार गैया माथो आं मिथिया BDCनि बायजोनिखौ आं बारा मिथिया जुमदुवार मोनाखै आं धोरोम बसुमतारि
नों मेंबायलै आदा मेंबायथ' आरो बिजनिनिखौ खिन्थाहर बाबु अके बिजनिनिया देरहाबायथ' BPF देरहाबायथ' बिजनियाव आच्छा बिजनिया फाइनाल रिजाल्ट जायाखैथ' बिजनिखौ नायनि बिजनिखौ नायनि र' BJPया दायो 66 सिट देरहाबाय कंग्रेसआ मोनस्नि BPFआ मोनस्नि बिजनि बिजनियाव अरुप कुमार देआ देरहाबाय BJP दोलोनिफ्राय मासबाद आदा मासबाद सोमखोर बर' मासबादाव सरन बर' बिथाङा देरहाबाय कक्लाबारिनिखौ खोन्थाहर कक्लाबारि गैया कक्लाबारिया BTC निसो राङापारानिखौ खोन्थाहर राङापारायाव BJP तामुलपुरनिखौ खोन्थाहर तामुलपुराव बिथाङा देरहाबाय आदा भटा बबेयाव होदों नटायावसो होदों आं क'क्राझार अके क'क्राझार क'क्राझारना आरो मोननै राउन्ड दंबावो मोननै राउन्डनि उनावसो क'क्राझारनिखौ मोनथिनो मोनसिगोन क'क्राझाराव दायो शिवली महिलारी बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै शिवली महिलारी बिथाङा 72,906 भट मोनदों लरेन्स इस्लारी बिथाङा अनलि 34,000 भट मोनदों आदा ब्लार जादों जाखागोन नेटवर्क प्रब्लेम एसे दङ मानासनिखौ खोन्थाहरलाय मानासाव BPFआ देरहाबाय मानासाव सेस बिजनियाव गुबुन हारियासो देरहाबाय बिजनियाव अरुप कुमार देमोन नामा BJP दोलोनिफ्राय इस MCLA Constituency under BTC not MLA नंगौ मधुवारा मोनसे BTC निसो बियाब पर्बत जरायाव BJPया 82 मासिजों आवगायगासिनो कंग्रेसआ 19 BPFआ 10 AJPआ 10 AIUDFआ 2 रायजर दला 2 AITCआव 1 देरहाखौ बुङोब्ला BJPया गवालपारा पबित्र राभा बिथाङा दुधनायाव टंकेश्वर राभा बिथाङा देरहाबाय अभयापुरियाव भूपेन रय बिथाङा देरहाबाय बिजनियाव अरुप कुमार दे बिथाङा देरहाबाय भवानीपुराव रन्जित कुमार दास बिथाङा देरहाबाय बक'आव राजु मेस बिथाङा देरहाबाय आरियाव हिमांशु शेखर बायसिया बिथाङा देरहाबाय रङियायाव भवेश कलिता बिथाङा देरहाबाय कामालपुराव दिगन्त कलिता बिथाङा देरहाबाय निउ गुवाहाटीयाव
बिजय कुमार गुप्ता बिथाङा देरहाबाय। निउ गुवाहाटीयाव दिप्लु रन्जन शर्मा बिथाङा देरहाबाय। गुवाहाटी सेन्ट्रेलाव बिजय कुमार गुप्ता बिथाङा देरहाबाय। जालुकबारियाव हेमन्त बिश्व शर्मा मामाया देरहाबाय। हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा देरहाबाय जालुकबारिनिफ्राय गासै 89,434 भटनि मार्जिनजों हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जालुकबारि। बेनि उनाव निफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङा देरहाबाय। तामुलपुरनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा देरहाबाय। टंलानिफ्राय बिकान चन्द्र डेका बिथाङा देरहाबाय। मंगलदैनिफ्राय नीलिमा देवी बिथाङा देरहाबाय। जागिरदनिफ्राय पीयूष हाजरिका बिथाङा देरहाबाय। बेनि उनाव बिश्वनाथनिफ्राय पल्लभ लसान बिथाङा देरहाबाय। बिहालीनिफ्राय मनिन्द्र दास बिथाङा देरहाबाय। गहपुरनिफ्राय उत्पल बरा बिथाङा देरहाबाय। बेनि उनाव धेमाजिनिफ्राय डक्टर रनुज पेगु बिथाङा देरहाबाय। जनाइनिफ्राय भुपेन पेगु बिथाङा देरहाबाय। बेनि उनाव आरो तिनिसुकियानिफ्राय पुलक गहाय बिथाङा देरहाबाय। बेनि उनाव जरहाटनिफ्राय हितेन्द्र नाथ गस्वामी बिथाङा देरहाबाय। हाई प्रफाइल केन्डिडेटफोरनिखौल' बुंना होदों आं, बाखि नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय। दासिम टटेल बिजेपिआ 60 बिजाथिफोरा दासिम देरहाबाय। कंग्रेसाव 9 आरो बिपिएफआव मोनसे देरहाबावबाय। बे समाव मोनसेबाव बिपिएफनिफ्राय देरहाबावबाय, बेनो जाबाय गसाइगावआव बिपिएफ दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा देरहाबाय। गासै बिथाङा भट मोननो हादों 44,394 भट। मार्जिना जाबाय, देरहानायनि मार्जिना जाबाय 22,977। गसाइगावआव सभाराम बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय देरहाबाय। गासै 23,000 नायगिरि बिथांमोना नायगासिनो। अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय, 2K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। मानोना 2Kनिबो बांसिन नायगिरि बिथांमोना दासिम नायगासिनो, बेनिखायनो 2K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय अन्नानै। दासिम मासियाव देरहासार जाबाय। नाथाय इउपिपिएलआ मोनसेबो मासियाव देरहानो हायाखै। बिपिएफ दोलोआ दासिम 9 मासियाव देरहासार जाबाय। बेफोर जाबाय गसाइगाव 1 नं गसाइगाव बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा देरहासार जाबाय। 2 नं दतमा बियाबनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा देरहासार जाबाय बिपिएफ दोलोनिफ्राय। सिडली चिरां बियाबनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। मानासनिफ्राय थानेश्वर देरहासार जाबाय। बाक्सानिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहासार जाबाय। महेश्वर बर' बिथाङा देरहासार जाबाय। उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा देरहासार जाबाय। माजबाटनिफ्राय सरन बर' बिथाङा देरहासार जाबाय। 2000निबो बांसिन नायगिरि बिथांमोना लाइभ नायगासिनो, बेनिखायनो अन्नानै 2K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। चेनेलाव जायफोरा गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। 23K जानो थांगासिनो चेनेला, बेनिखायनो अन्नानै चेनेलखौ 23K खालामना होयोब्लानो जाबाय। फिन खनसेबाव गसाइगावनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा देरहाबाय। दतमानिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा बिपिएफनिफ्राय, ब्रह्म बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहाबाय। मानासनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहाबाय। बाक्सानिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहाबाय। भेरगावनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहाबाय। उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहाबाय। माजबाटनिफ्राय सरन बर' बिथाङा बिपिएफनिफ्राय देरहाबाय। अन्नानै
2K लाइक खालामनो 2300 नायगिरि बिथांमोना 2K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय लाइक खालामना होआखै गोबां खस्थ'ब्लाबो मोजां नंलाबाबो लाइक होगासिनो अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय 2K लाइक दासिम BJPनिफ्राय 69 आरो मोन 13 मासियाव लिडिं खालामगासिनो दं बारा सम गैला आरो 1 आवार्सनि गेजेरावनो फाइनाल रिजाल्ट जासिगोन साननाया फिनिश जासिगोन 1 आवार्सनि गेजेरावनो पर्बत जरायाव कंग्रेस दोलोआ लिड खालामगासिनो फाइनाल रिजाल्ट फैथ'वाखै पर्बत जरानिफ्राय मालागुरि पर्बत जरा बावखुंग्रियाव BBF निफ्राय लिड खालामगासिनो दंमोन क'क्राझारा फाइनाल जायाखै दा जाथ'वाखै क'क्राझारा एसे सम नांबावगोन आधा घन्टासोनि गेजेरावनो क'क्राझारनि फाइनाल रिजाल्टआ फैसिगोन BJPआ 69 मासियाव देरहागासिनो कंग्रेसआ मोन 8 आरो BPFआ मोन 8 AGPआ मोन 6 अके पर्बत जरानिया लास्ट राउन्ड दंबावो गंसे राउन्ड दंबावो पर्बत जरानिया कंग्रेस दलनिफ्राय मोहम्मद आशराफुल इस्लाम शेख बिथाङा बांसिन भट मोननानै आवगायगासिनो नैथियाव BPF दोलोनिफ्राय रिजुल कारिम बिथाङा नैथियाव दङ थामथियाव आयुब हुसेन मण्डल बिथाङा UPPL दोलोनिफ्राय मोहम्मद आशराफुल इस्लाम शेख बिथाङा गासै भट मोननो हादों 76,822 नैथियाव 67,000 नैथियाव रियाजुल कारिम बिथाङा 67,950 आरो थामथियाव UPPL दोलोनिफ्राय आयुब हुसेन मण्डल बिथाङा 8,900 भट मोननो हादों कंग्रेस दोलोआ पर्बत जरायाव लिड खालामगासिनो गासै 8,872 भटनि मार्जिनजों लास्ट राउन्ड दंबावो 19 राउन्ड सोलिगासिनो BJPआ अबे देरहाखो खिन्था BJPआ गासै मोन 70 जाबाय BJPआ गासै मोन 70 मासियाव देरहासार जाबाय डेट मिन्स हारसिंनो सोरखार जालुकबारिनिफ्राय देरहासार जाबाय BTCनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा देरहासार जाबाय आरो टंलानिफ्रायबो BJPआनो मोनदां क'क्राझार अके क'क्राझारना एसे सम दंबावो क'क्राझारना फाइनाल राउन्ड सोलियाखै जाथ'वाखै क'क्राझारना फाइनाल राउन्ड सोलिगासिनो दसे समनि उनावनो क'क्राझारनि देरहानायखौ फोरमायना होसिगोन क'क्राझाराव सिउलि महिलारी BPF दोलोनिफ्राय बिथाङा देरहागोना रोखा जाबाय सिउलि महिलारी बिथाङा मोनहादों 74,816 भट UPPL दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा मोननो हादों अनलि 35,000 बेनि उनाव कंग्रेस दोलोनिफ्राय मानिक चन्द्र ब्रह्म बिथाङा मोननो हादों अनलि 7 बेयावनो रोखा जायोदि क'क्राझारनिफ्राय
बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानाया रोखा जाबाय। दसे समनि उनावनो सिउलि महिलारि बिथांखौ देरहानाय एबा उइनार हिसाबै फोसावनाय जासिगोन। क'क्राझाराव हाग्रामा महिलारि बिथांनि BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सिउलि महिलारि बिथाङा देरहानाया रोखा जाबाय। दसे समनि उनावनो सिउलि महिलारि बिथांखौ डिक्लेयार खालामसिगोन उइनार हिसाबै। अके दै लोंनायमोन आं। गासै 2000 नायगिरि बिथांमोना लाइभ नाय, नाथाय लाइकआ अनलि 1700 बेनिखायनो 2002K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। अनलि 3 लाइक नांगौ जानानै दङ। नोंथांमोना कमप्लिट खालामना होयोब्लानो जाबाय अननानै। 2K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। दसे समनि उनावनो क'क्राझारनि फाइनाल रिजाल्टखौ फोसावनाय जासिगोन। दासिम अके BPFआ मोनसे आपडेट बाव, BPFआ दासिम मोन 9 मासियाव देरहासार जाबाय। निउ बबेयाव मोन 9 जाबाय न? मोन 9 अके मोन 9 जाबाय BPFनिया। क'क्राझार डिक्लेयार जाबाय सिउलि महिलारि बिथाङा। क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङा देरहासार जाबाय। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सिउलि महिलारि बिथाङा क'क्राझाराव देरहासार जानो हाबाय। क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। लरेन्स इस्लारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय क'क्राझाराव जेननो गोनां जाबाय। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सिउलि महिलारि बिथाङा क'क्राझारनिफ्राय देरहासार जाबाय। नै डिक्लेयार खालामना होबाय। सिउलि महिलारि बिथाङा गासै भट मोननो हादों 74,816 भट आरो लरेन्स इस्लारि बिथाङा UPPL दोलोनिफ्राय मोननो हायो 35,183 आरो कंग्रेसनिफ्राय मानिक चन्द्र ब्रह्म बिथाङा मोननो हायो 7,000। सिउलि महिलारि बिथाङा देरहासार जानाया जाबाय। गासै 39,633 भटनि मार्जिनजों क'क्राझारनिफ्राय सिउलि महिलारि बिथाङा देरहासार जाबाय। दासिम गासै BPFआ मोन 9 बिएफआव देरहासार जाबाय। BJPआ मोन 71, कंग्रेसआ मोन 8ल'। क'क्राझारनिखौनो बुंगासिनो। क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङा देरहासार जाबाय BPF दोलोनिफ्राय। बुद्धेश्वर बसुमतारी राङापारायाव BJP पर्बतजरा। अके पर्बतजरानि फाइनालखौ नायनोसै। पर्बतजरानि लास्ट राउन्ड दंबावो मोनसे राउन्ड 20 मिनिटसोनि गेजेरावनो पर्बतजरानियाबो फाइनाल जासिगोन। बारा सम गैला आरो 1 आवारसोनि गेजेरावनो फाइनाल रिजाल्टखौ मोननो हासिगोन। 1 आवारसोनि गेजेरावनो रिजाल्ट साननाया जोबसिगोन। कमेन्ट खालामना खोन्थाहरब्लानो जाबाय बबेनिखौ नायनो।
बरबत-जरा UPPL मा जाखो UPPL मोनसेबो देरहायाखै तामुलपुराव बिश्वजित दैमारी बिथाङा देरहाबाय BJP दलनिफ्राय उदालगुरियाव रिहन दैमारी बिथाङा देरहाबाय दिपेन बर' बिथाङा जेननांगौ जाबाय दावराव बर' गोजोननाय थाबाय आदा खोन्थानायनि थाखाय वेलकाम इमान खिन्था हरैब्लाय आंथ' खिन्था हरा माथो दिकेजुलिनि फाइल दिकेजुलिना एसे सम दंबावो क'क्राझारनिफ्राय सिउलि महिलारि बिथाङा BPF देरहासार जाबाय बावखुंग्रिनिफ्रायबो आच्छा बावखुंग्रिनिफ्राय बावखुंग्रिना एसे सम दंबावो बावखुंग्रिनिफ्राय BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा 60,569 भट मोननानै आवगायगासिनो दं नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय सापाली माराक बिथाङा 38,000 भट मोनदों आरो थामथियाव प्रतिभा ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय अनलि 20,799 भटल' मोननो हादों दसे समनि उनाव बावखुंग्रि बियाबनि फाइनाल रिजाल्टखौ मोननाय जासिगोन 16 राउन्ड सोलिगासिनो 21 राउन्डसिम भट साननाया जागोन रूपम चन्द्र रय बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो BPF दोलोनिफ्राय मानास थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहाबाय फैलाजे बरगयारी बिथाङा मानासनिफ्राय जेननो गोनां जाबाय अके BJPआ दासिम 72टा मासि कंग्रेसआ मोन 10 BPFआ मोन 9 AGPआ मोन 6 AIUDFआ मोनसे रायजर दलआ मोनसे आरो तृणमूल कंग्रेसआ मोनसे अखिल गगৈ बिथाङा देरहाबायना देरहायाखै अखिल गगৈ बिथाङा देरहाबायना देरहायाखै अखिल गगैना बबे समस्तियावमोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरलाय अखिल गगैनिखौ नायनि शिबसागर अखिल गगৈ प्रमद बर'आलाय देरहाखोना जेनबाय प्रमद बर' बिथाङा जेनबाय बिश्वजित दैमारी बिथांजों शिबसागर अखिल गगैनिखौ नायनि र' अखिल गगৈ आच्छा अखिल गगैया देरहानो थाखाय 1 राउन्ड आरो 1 राउन्ड दंबावो अखिल गगैनिया अखिल गगै देरहाबाय शिबसागर अखिल गगैना डिक्लेयार जानो एसे सम दंबावो नाथाय देरहागोना रोखा जाबाय अखिल गगैया गरेस्वरनिखौ खोन्थालाय गरेस्वरना BJP मोन नामा अखिल गगैया देरहानाया रोखा जाबाय किन्तु डिक्लेयार जाथ'वाखै फाइनाल राउन्ड दंबावो बाक्सायाव BPFआ देरहाबाय निम अफिस बाक्सायाव BPFआ देरहाबाय मनेश्वर ब्रह्ममोन नामा राकेश ब्रह्म बिथांनि हेंथा गेलेदोंमोन राकेश ब्रह्म बिथाङा बाक्सायाव जेननो गोनां जाबाय क'क्राझार बिलिफां ब्रह्म क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङा देरहाबाय गौरब गगৈ आच्छा गौरब गगৈ जेनबाय नंगौ नामा
गौरब गगैया बबेयाव गेलेनायमोन आं बावगारबाय जरहाट आदसा जरहाटाव नायनो र' गौरब गगैया जरहाटाव गेलेदोंमोन जरहाट आदसा गौरब गगैया जेनबायथ' अपोजिशननि लिडारानो जेनबाय अपोजिशननि लिडार हाई प्रफाइल गौरब गगৈ बिथाङा हितेन्द्रनाथ गस्वामी बिजेपि दोलोनि बिथांजों जेननो गोनां जायो गौरब गगैया कंग्रेस दोलोनि आफादगिरि गौरब गगৈ बिथाङा जेननो गोनां जाबाय मासबादनिया सोर मासबादनियाव चरण बर' बिथाङा देरहाबाय चिरांनि बबे मासबादाव चरण बर' देरहाबाय क'क्राझारना देखायफिनलाय बेसे भटजों देरहाखो मिस जाबाय आंना अके जेबो नङा क'क्राझारनिखौ खनसे दिन्थिफिनना होनसै बेयावनो फैखाबाय क'क्राझारनिया लिस्टआव क'क्राझारनियाव सिउलि महिलारि बिथाङा गासै भट मोननो हादों 72,816 एबा 74,816 आरो जाबाय देरहानायनि मार्जिना जाबाय 39,633 बे जाबाय सिउलि महिलारि बिथांनि देरहानायनि मार्जिन दिपेन बर'आ जेनबाय नामा दिपेन बर'आ जेनबाय रिहन दैमारि बिथांजों 2K लाइक खालामना होदो बयबो 2K जानो थाखाय अनलि 100 लाइकनि गोनांथि बेनिखायनो जायफोर बिथांमोना दासिमहालागै लाइभ नायगासिनो अननानै 2K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय 2K जानो बारा नांलिया 2300 नायगिरि बिथांमोना नायगासिनो बेनिखायनो अननानै लाइक खालामनानै 2K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय अनलि 50ल' लाइक नांबावगौ बेनिखायनो 2K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय बुंनायाबो एसे जाया जालांदोंसै मानोना गोबाव सम जाबाय लाइभ होबाय थानाया अके थैंक यू 2K जाथारनोसै आरो 5 जन सोगोम बर' मामाया देरहाबाय दोहैनो देरहाबाय मामाखौ फेजेननो हानाय रावबो गैया पर्बत जरानिखौ नाय आदा पर्बत जरानिया एसे माने नों बावखुंग्रिनिखौ नाय अके बावखुंग्रिनिखौ नायनो नांगौनो बावखुंग्रिनियाव एसे टाइम दंबावो बावखुंग्रिनिया रूपम चन्द्र रय BPF निफ्राय आरो दसे समनि उनावनो बावखुंग्रिनि फाइनाल रिजाल्टआ फैसिगोन BPF निफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा मोननो हादों 60,728 भट नैथि 39,338 मोननो हादों थामथियाव UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा अनलि 21,000ल' भट मोननो हादों रूपम चन्द्र रय बिथाङा BPF निफ्राय बावखुंग्रियाव बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं अके BJPआ टटेल 75 सिटआव दासिम देरहाबाय आरो मोनस्नि सिटआव खालामगासिनो दं जोबनो थांगासिनो BPFआ 9 सिटआव देरहाबाय मोनसेयाव लिडिं खालामगासिनो बारा सम गैला फाइनाला फैनो थाखाय दसे समनि उनावनो क्लियार जासिगोन दतमा BPFआ बबेयाव देरहाखो खनसे बुंनो हाबावनि BPFआ देरहाबाय साइगावआव सबाराम बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय 2 नं दतमा बियापाव रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय 3 नं क'क्राझार बियापाव सिउलि महिला दोलोनिफ्राय देरहासार जाबाय सिडली चिरां 19 नं सिडली चिरां समस्तियाव पानिराम ब्रह्म बिथाङा
मानास 44 नं मानास बियाबाव बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। 42 नं बाक्सा बियाबनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। 45 नं भेरगाव बियाबनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। 46 नं उदालगुरि बियाबनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। मासबाद बियाबनिफ्राय सरन बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जाबाय। गासै दासिम BPF आ मोनगु मासियाव देरहासार जानो हाबाय, नाथाय UPPL आ दासिमबो मोनसेबो मासियाव देरहासार जानायखौ नुनो मोना। BPF आ मोनसे दंबावो, BPF निया बावखुंग्रियाव रुपम चन्द्र राय बिथांनिया फैनो दंबावो। अब्लानो BPF ना गासै मोनजि बियाबाव देरहानाय जागोन। BPF आ गासै मोनजि देरहागोन रोखा जाबाय। गासै टटेल BTC आव मासि दंमोन, बेनि मादाव मोनब्रैखौ BJP दोलोनो हगारना होदोंमोन। बेनि मादाव मोनसेखौ कंग्रेस दोलोआ पर्बत जराखौ कंग्रेस दोलोआ लिडिं खालामगासिनो दं आरो मोनसेखौ BPF दोलोआ मोननो थांगासिनो रुपम चन्द्र रायनिफ्राय। बेनि उनावनो BPF आ मोनजि जागोन, कंग्रेसआ मोनसे जागोन आरो BJP आ मोनब्रै जागोन BTC आव। क्लियार जाबाय BTC निफ्राय रिजाल्टआ। BPF आ गासै मोनजि मोनगोन, कंग्रेसआ मोनसे मोनगोन आरो BJP आ मोनब्रै मोनगोन BTC आव। नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ आसामनि मेपखौ। बे आसामनि मेपआव जेसेबांखि येल्ल' नुगासिनो, गोमो अरेन्ज, बे गासैबो BJP नि दखल आरो बे BTC एरियायाव जेसेबांखि ब्लु नुगासिनो बेफोर गासैबो BPF। जेसेबांखि अरेन्ज नुगासिनो बे गासैबो BJP नि दखल। ढेकियाजुलिखौ नायलाय, राकेश ब्रह्मआ बेसेबां गावजेन। राकेश ब्रह्मआ गोबां बुरजा मार्जिनाव जेननांगौ जानानै फैदों बिथां मनेश्वर ब्रह्मजों। ढेकियाजुलिनिखौ खनसे नायबावनोसै। ढेकियाजुलिनिया फाइनाल रिजाल्ट फैनो दसेल' सम दंसै। खमसे खम 5 मिनिट 10 मिनिट्सनि गेजेरावनो ढेकियाजुलिनि रिजाल्टखौ फोसावनाय जासिगोन। अशोक सिंगल बिथाङा देरहागोना रोखा जाबाय। बिथाङा गासै भट मोननो हादों 1,11,880। 1,11,880 भट मोननो हादों अशोक सिंह BJP निफ्राय ढेकियाजुलि बियाबाव। नैथियाव कंग्रेसआ गासै 63,000 भट मोननो हादों। थामथियाव इन्डिपेन्डेन्ट अनसुमा बसुमतारी बिथाङा अनलि 4,980 हादों। अशोक सिंघाल बिथाङा BJP दोलोनिफ्राय 1,11,880 भट मोननानै ढेकियाजुलि समस्तिनिफ्राय देरहागोना रोखा। क'क्राझारनिखौ देखाय। क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङा देरहाबाय। दतमानिखौ खनसे नायबावलाय। दतमायाव रबिराम नार्जारी बिथाङा देरहाबाय BPF दोलोनिफ्राय। गासै बिथाङा भट मोनदोंमोन 48,775 आरो देरहानाय मार्जिना जाबाय 24,283। जायफोरा दासिमहालागै लाइभ नायगासिनो बिथांमोनखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय आरो लाइभखौ दासिमहालागै लाइक खालामाखैब्ला अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय।
नेक्स्ट कमेन्ट तामुलपुरनिखौ खनसे खोन्थालाय तामुलपुराव BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा देरहाबाय UPPL नि प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव जेननांगौ जाबाय सिगां बिजनियाव आच्छा बिजनियाव BJP मोन न बिजनियाव बिजनियाव BJP निफ्राय अरूप कुमार दे बिथाङा देरहासार जाबाय नामा देरहासार जाबाय उदालगुरिना सोर जाखो सार उदालगुरिनि रिहन दैमारी BPF दोलोनिफ्राय दिपेन बर' गोजोननाय थाबाय खोन्थाहरनायनि थाखाय अके वेलकाम बासुगावथ' नुवाखै आं नोंथाङा BTC निखौसो बुंदो नामा BTC नङाना दा बे बनरगाव गैया गसाइगावआव BPF दोलोनिफ्राय सबाराम बसुमतारी बिथाङा देरहासार जाबाय बिथाङा गासै भट मोननो हादों 44,394 मार्जिना जाबाय 22,977 मार्जिन माने फारागथि माने बिसनि भट मोननानै गुबुनफोरनि रुजुनायाव बेसेबां भट मोननानै बिथाङा देरहासार जादों बेखौ बुङो मार्जिन UPPL नि सासेबो देरहायासै नामा फैलाव बसुमतारी नं UPPL नि दासिम सासेबो देरहायाखै आरो देरहानाय नुहुराखै खोन्थाहरलाय बावखुंग्रिनिया फैनो एसे बावखुंग्रियाव रूपम चन्द्र रय बिथाङा खालामगासिनो गासै 61,612 भटजों दसे समनि उनावनो बावखुंग्रियाव BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा देरहानानै टटेल BPF दोलोआ मोन 10 देरहानाया रोखा जागोन BTC आव BPF दोलोआ मोन 10 BJP आ मोन 4 आरो मोनसे कंग्रेस पर्बत जरायाव कंग्रेस पर्बत जरानिया फैसिगोन रिजाल्टआ एसे टाइम दंबावो पर्बत जरा कंग्रेसआ देरहागोना रोखा जाबाय मानोना दसे समनि उनावनो पर्बत जरायाव कंग्रेसनिफ्राय मोहम्मद आशराफुल इस्लाम शेखखौ विनार डिक्लेयार खालामनाय जासिगोन BTC आव मोनसे कंग्रेस पर्बत जरायाव कंग्रेस BPF निफ्राय रिजुल कारिम बिथाङा 68,106 भट मोनदोंमोन आरो UPPL निफ्राय आयुब हुसैन मन्डल बिथाङा अनलि 8,920 भट मोननो हायो मानासाव फैलाजे बरगयारी बिथाङा जेननांगौ जाबाय थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहाबाय मानासाव दिलीप गयारी मानासाव BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी देरहाबाय फैलाजे बरगयारी बिथाङा जेननांगौ जाबाय बिजनि चिराङाव BJP बिपुल बसुमतारी क'क्राझारनिया सोर देरहाखो आदा क'क्राझारनिया शिवली महिलारी बिथाङा देरहाबाय BPF दोलोनिफ्राय सनितपुर ढेकियाजुलिनिखौ खोन्थालाय आदा सनितपुर ढेकियाजुलियाव अशोक सिंगल बिथाङा देरहानाया रोखा जाबाय अशोक सिंगल बिथाङा देरहानाया रोखा जाबाय मानोना लास्ट राउन्ड सोलिगासिनो अशोक सिंगल बिथाङा गोबां भट मोननो हादों बिथांनि खाथियाव नुहुराखै रावखौबो
बेनिखायनो अशोक सिंघल बिथाङानो देरहागोन रोखा जाबाय दिकेजलिंनिफ्राय। गहपुराव सोर देरहाखो? गहपुराव BJP देरहाबाय। बावखुंग्रिना दाबो जाया नामा? बावखुंग्रिना एसे टाइम। बावखुंग्रि BPF ना टटेल मोनजि जागोन। बावखुंग्रिना एसे टाइम दंबावो। धोरोम बसुमतारी आदा मा रिप्ले होला? रिप्लेखौनो होगासिनो। रिजाल्टआथ' दायो मोनथिजोबखाबाय, आं कमेन्टखौसो रिप्ले होगासिनो। आदा बिजनि मानासाव थानेस्वर बसुमतारी बिथाङा देरहाबाय। बावखुंग्रिना सम दंबावो एसे, बावखुंग्रिनिखौ नायनोसै। बावखुंग्रि बावखुंग्रिना एसे सम दंबावो। बावखुंग्रिनिया जोबखांबानो बेयाव BPF देरहागोन। बावखुंग्रियाव BPF देरहाखांनायनि उनाव BTC आव BPF दोलोआ मोन 10टा मासि जागोन, मोनसे कंग्रेस आरो मोनब्रै BJP। चिरां फैलाव चिरांनि बबे? सिडली चिरां ना आरो चिरांनि बबे बियाब बेखौ बुङोब्लानो जाबाय, अब्लानो नायगोन। जायफोरा दासिम लाइभखौ नायनानै लाइक खालामाखै अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। लाइभआ खमायलांगासिनो, भिउवार्सआ नंगौ खमायखासिगोन, मानो होनब्ला रिजाल्टखौ बयबो मिथिखाबाय। BJPआ दासिम 79 मासियाव देरहाबाय, अलरेडि देरहाबाय आरो 3टा मासियावहा लिडिं सोलिगासिनो दं। BJPआ टटेल मोन 79 देरहाबाय, मोनथामाव लिडिं सोलिगासिनो दं। कंग्रेसआ मोन 12 देरहाबाय, मोन 7 लिडिं सोलिगासिनो दं। BPFआ मोन 9 देरहाबाय, मोनसेयाव लिडिं सोलिगासिनो दं, मोनसेयाव बावखुंग्रि। बे बावखुंग्रियाव देरहानायनि उनाव BPFआ मोन 10 जासिगोन टटेल। क'क्राझारनिखौ खनसे नायबावलाय। क'क्राझारनिखौ सिउलि महिलारि बिथाङा देरहाबाय। थेवबाबो खनसे दिन्थिबावना होनोसै आं। क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङा गासै 74,816 भट मोनदोंमोन। लरेन्स इस्लारि बिथाङा मोनदोंमोन 35,183। मार्जिना जाहैबाय, सिउलि महिलारि बिथांनि देरहानाय मार्जिना जाहैबाय 9,633। बाक्सानिया मा खबर? बाक्सायाव देरहाबाय BPF, मनेस्वर ब्रह्म बिथाङा। जायफोरा दासिम लाइक खालामना होयाखै अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। UPPLआ 0 नामा आदा? UPPLआ दासिमथ' 0 माने 0 जाखासिगोन दायो। आरो UPPLआ लिडिंबो गैखाला, लिडिंबो गैया, बेनिखायनो UPPLआ 0खौनो बुंनांसिगोन। BPFआ मोन 10, कंग्रेसआ मोनसे आरो BJPआ मोनब्रै BTC आव। बावखुंग्रि नालाय एसे सम दंबावो। बावखुंग्रिना जोबखांबानो BTC आव रिजाल्टआ जोबसिगोन। बावखुंग्रिनि जोबबानो BTCनि इलेक्सन साननाया जोबसिगोन। बावखुंग्रियाव BPFआ लिड खालामगासिनो दं। BPFआ देरहानायनि उनाव BPFना टटेल मोन 10 मासि जागोन, कंग्रेसआ मोनसे जागोन परबत जरानिफ्राय, आरो बाखि आदाराव थानाय माबा नामा BJPना मोनब्रै। सरि, बाक्सानिखौ नायना हो आदा। बाक्सानियाव
BPF देरहाबाय मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहाबाय BJP टोटाल 80 देरहाबाय मोननै लिडिं सोलिगासिनो बे मोननैया जोबबानो BJP नि बिसायख'थि साननाया जोबसिगोन बेनि उनाव कंग्रेसआ मोन 12 मोन 7 लिडिं सोलिगासिनो BJP लिडिं सोलिगासिनो बाक्सानिखौ दिन्थिनो हानोसै बाक्सा बाक्सायाव 8,820 भट मोननानै देरहासार जायो राकेश ब्रह्म बिथाङा भट मोनो 39,770 देरहानाय मार्जिना जाबाय 49,050 गोबां भटनि फारागथिजों मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहासार जायो BPF दोलोनिफ्राय बिक्की बसुमतारी प्रमोद सारना बोरै जाखो सार प्रमोद बर' बिथाङा BJP नि बिश्वजित नांगौ जाबाय उदालगुरिनिया बेसेबाङाव देरहाखो अके खोन्थाना होफिननोसै खनसेबाव BPF निखौ गसाइगावआव सभाराम बसुमतारी बिथाङा BPF निफ्राय देरहाबाय गासै 44,394 भट मोननो हादोंमोन बिथाङा देरहानाय मार्जिना जाबाय 22,977 बेनि उनाव दतमायाव रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जायो बिथाङा गासै भट मोननो हायो 48,775 बिथांनि देरहानायनि मार्जिना जाबाय 24,283 बिनि सिउली महिलारी बिथाङा टटेल भट मोननो हायो 74,816 भट बिनि उनाव देरहानायनि मार्जिना जाबाय 39,633 बिनि उनाव सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा टटेल भट मोननो हायो 1,275 देरहानायनि मार्जिना जाबाय 38,601 बिनि उनाव बाक्सायाव मनेश्वर ब्रह्म बिथाङा देरहासार जायो मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहासार जायो BPF निफ्राय गासिबो BPF नि गोजा बेरफ्राय महेश्वर बर' बिथाङा देरहासार जायो उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारी मासबादनिफ्राय सरन बर' AGP ना बेसेबां दैमालु नार्जारी असम गण परिषद AGP ना 9 मोननैयाव लिडिं सोलिगासिनो बावखुंग्रिना नायदो बावखुंग्रिना एसे सम दंबावो 20 मिनिटसोनि उनावहा बावखुंग्रिना डिक्लेयार जासिगोन आरो मोनसे राउन्ड दंबावो बावखुंग्रिना डिक्लेयार जाखांनायनि उनावनो BTC नि बिसायख'थि साननाय हाबाफारिया जोबगोन दिग्गाजुलियाव अशोक सिंह देरहानाय डिक्लेयार खालामबाय अशोक सिंघाल बिथांखौ दिग्गाजुलियाव देरहानायखौ डिक्लेयार खालामबाय अशोक सिंघाल बिथाङा 1,11,880 भट मोननानै दिग्गाजुलियाव देरहासार जाबाय बिथांनि देरहानायनि मार्जिना जाबाय 48,169 बिनि उनाव कंग्रेस दोलोनिफ्राय 63,711 भट मोननानै कंग्रेस दोलोनिफ्राय बाटास अरां बिथाङा नैथियाव जायगा मोनो बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट अनजुमा बसुमतारी बिथाङा 4,983 भट मोननो हायो अशोक सिंघाल बिथाङा दिग्गाजुलियाव देरहासार जाबाय तिरांटा टटेल सोर बेसे देरहाखो टटेल BJP 80टा मासि देरहानानै दङ मोननैयाव लिडिं सोलिगासिनो कंग्रेसआ मोन 12 देरहाबाय मोन 7 लिडिं सोलिगासिनो BPF मोन 9 देरहाबाय मोनसेयाव लिडिं सोलिगासिनो AGP
मोनदाइन देरहाबाय, मोननै लिडिं सोलिगासिनो, AIUDF आ मोननै देरहाबाय, रायजर दला मोननै देरहाबाय आरो तृणमूल कंग्रेसआ मोनसे देरहाबाय। मारै स्ल' आदा नेटा मबाइल नेटवर्कसो इउज खालामगासिनो आङो, बेनिखायनो नेटा स्ल', एडजास्ट खालामोब्लानो जाबाय। आं एक्सप्लेन खालामनानै बुंजोबखादों जाबाय। जायफोरा बिथांमोना दासिमहालागै नायगासिनो लाइभ, दसे समनि उनावनो बिसायख'थि साननाया जोबनो थांगासिनो। नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ बबे दोलोआ सोरखार बानायगोन। बेनिखायनो भिडिअखौ लाइक खालामना होयोब्लानो जाबाय, जायफोरा दासिमहालागै लाइभ नायगासिनो। बेनिखायनो बांसिनानो थांजोब्बाय, नाथाय थेवबाबो थांनायनि सिगां लाइक खालामना होलांब्लानो जाबाय। थेंक इउ ब्रादार, वेलकाम। चिरांनि आदा 13 नाम्बार, अके 13 नाम्बार चिरांनिखौ नायना होनसै खनसेबाव। 13 नाम्बार चिराङा 13 नाम्बार नङाना, गवालपारा वेस्टसो। नोंथाङा BTCनि बियाबखौसो बुंगासिनो। बेयो BTCनि बियाब नङा, बियो MLA सो। बावखुंग्रि सोरां ब्रह्म बावखुंग्रिना आरो 10 मिनिटसो टाइम लाबावगोन। ढेकियाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङा देरहाबाय। दायो बावखुंग्रिनिल' दंबावो BTCनिया, बावखुंग्रिनि BTCनि बिसायख'थि साननाया जोबसिगोन। बावखुंग्रियाव रुपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिड खालामगासिनो दङ। गासै बिथाङा भट मोननो हादों 69,677। नैथियाव साफाली माराक बिथाङा कंग्रेसनिफ्राय 38,967 भट मोननो हादों आरो थामथियाव प्रतिभा ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 21,000 भट मोननो हादों। दसे समनि उनावनो रुपम चन्द्र रयखौ BPF दोलोनिफ्राय देरहासार डिक्लेयार खालामनाय जासिगोन। BJP ना सोर सरकार जामारसिगोन ना बाय BJP सोरखार दागोन। तामुलपुराव बिरजु दैमारि बिथाङा देरहाबाय। नोंनिबा सोर देरहागोन? BJP आ देरहाबाय। अरुणा बसुमतारी, बिश्वनाथनिखौ नायनि तामुलपुर आदा, अके तामुलपुरनिखौ खनसे देखायना होनसै। बिश्वनाथनिखौ नायग्रोनि। बिश्वनाथाव BJP दोलोनिफ्राय पलाप लसान दास बिथाङा देरहाबाय। गासै बिथाङा 84,862 भट मोननो हायो। मार्जिना जाबाय, देरहानायनि मार्जिना जाबाय 25,770। मारै बिथाङा 89,309 भट मोननानै देरहायो। प्रमद बर' बिथाङा UPPL दोलोनिफ्राय टटेल भट मोनो 62,565। बिश्वजित दैमारि बिथांनि 16,743। UPPL नामा ब्रादार? UPPL दासिम मोनसेबो देरहानो हायासै आरो देरहानायबो नंला। जुदि लाइभखौ बन्द खालामनाय जासिगोन। बेनिखायनो जायफोर बिथांमोना नायगासिनो आरो लाइक खालामाखै, अन्नानै लाइक खालामना होलाङोब्लानो जाबाय। 1000नि गाहायसिम भिउसआ थाङोब्लानो लाइभखौ बन्द खालामनाय जासिगोन। मानोना बयबो मिथिखाबाय बबे दोलोआ देरहाबाय एबा देरहाबाय। रायजर दलनि अखिल गगैया जेनबाय नामा? अखिल गगैया देरहाबाय। उखिल गगैखौ फेजेननो हाया। तामुलपुराव तामुलपुरखौनो दिन्थिगासिनो आङो।
तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङा देरहाबाय। बाहाय नों बबे पार्टिनिमोन? आं जेबो पार्टिनि नङा, आङो नटा। गहपुरनिखौ खनसे नायबावदो सोर बांसिन देरहाखो आदा? बिजेपिया सोरखार दागोना रोखा जाबाय। क'क्राझार देबोरगाव, क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङा देरहाबाय। आदा बाक्सानिखौ खोन्थाफिनलाय प्लिज। बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म बिथाङा बिबिएडलनिफ्राय देरहासार जाबाय। राकेश ब्रह्म बिथाङा इउपिपिएलनिफ्राय बाक्सायाव जेननांगौ जाबाय। बावखुंग्रिनिया मोनसेल' लिडिं दंबावो बिजेपिनिफ्राय। बे मोनसेया जोबनायनि उनावनो बिजेपिनि बिसायख'थि साननाया जोबसिगोन। फाइ पर्बत जरानिखौ बुंफिनलाय। पर्बत जरायाव कंग्रेस दोलोआ लिड खालामगासिनो दं। बिजनि बिजनियाव कुमार दे बिजेपि एबा एनडि। सनितपुरा सनितपुरनि बबे बियाब? फाइनाल रिजाल्टआ फैनो बारा सम गैला। दसे समनि उनावनो बिसायख'थि साननाया जोबसिगोन। बेनिखायनो बर्षआव बिजेपि बरसलायाव बिजेपि दोलोनिफ्राय रितु बारान शर्मा बिथाङा देरहाबाय। आदा मानासाव सोर देरहाखो? मानासाव थानेस्वर बसुमतारी बिथाङा देरहाबाय। नों अबेनि सार? आं सार नङा, आं उदालगुरिनि। बोरो माथो रिप्ले हरा? पर्बत जरानिखौ खोन्थाहरलाय। पर्बत जरायाव कंग्रेस लिड खालामगासिनो दं। पर्बत जरायाव कंग्रेसआ देरहासिगोन। दसे समनि उनावनो पर्बत जरायाव कंग्रेस दोलोनिफ्राय मोहम्मद आशराफुल इस्लाम शेख बिथाङा देरहासिगोन। तामुलपुर आसाम तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङा देरहाबाय। गौरब गगैया मा जाखो? गौरब गगैया जेनबाय। आदा हाग्रामा सारा दारायाखै नामा? हाग्रामा सारा दारायाखै। हाग्रामानि बिसि महिलारि बिथाङा क'क्राझारनिफ्राय दारायनायमोन, बिथाङा देरहाबाय। रिप्ले हरगासिनो। कसुगाव बिथिंसो। आदा सनितपुराव सोर देरहाखो? सनितपुरनि बबे?
सनितपुरनि ढेकियाजुलि ना बरसला ना ढेकियाजुलियाव अशोक सिंगाल बरसलायाव बिजेपिनि रितु शर्मा मोनदां गुमानि आदा गुमाया बिटिसिनिसो थैंक यू आदा बाक्सानिखौ खोन्थानायनि थाखाय वेलकाम गुड नाइट भाई गुड नाइट लाइक खालामना थाङोब्लानो जाबाय माला डिक्लेयार रिजाल्टआथ' मोनथिजोबखाबाय सोर बांसिन मोन सोरखारखौ बिजेपिया हारसिंबो दानो हायो दाथ' एनडिए हिसाबै सोरखार जागोन आसामनि सीएमआ सोर जाखो मामायानो जागोन बेथ' 100% खा UPPL ना सोर देरहाहरखो खोन्थाला UPPL ना सासेबो देरहायासै नों हिनजाव लायाखै नामा आं अनलि 20 इयार्स आदा बावखुंग्रियाव सोर देरहाखो बावखुंग्रियाव एसे टाइम दंबावो बावखुंग्रियाव दसे समनि उनावनो बावखुंग्रिया डिक्लेयार जाखांबा BPFआ मोनजि जासिगोन BPFआ मोनजि जागोन BTCआव कंग्रेसआ मोनसे जागोन आरो BJPआ मोनब्रै जागोन टटेल मोनजिबा आदा नों आइनाव मानो रिप्लाय हरगासिनो सालाकाति BPFनिया मोनगु सोलिगासिनो BPFआ टटेल मोनजि देरहागोन मायाव रबिराम नार्जारि बिथाङा देरहाबाय चिरांनि सोर देरहाखो चिरांनि बबे बियाबाव गरेस्वरनिखौ खोन्था गरेस्वराव BJP देरहाबाय ओमफ्राय टंलायावबो BJPआनो बिनि उनाव तामुलपुरावबो BJP आरो मोनसे बिजनि टटेल मोनब्रै BJPनिया BTCआव बोरैरा पर्बत जराना फंबाय पर्बत जराना कंग्रेसआ रोखा जाबाय पर्बत जरानिफ्राय ढेकियाजुलिना सोर होनदोंमोनलाय ब्रादार ढेकियाजुलिना अशोक सिंघाल BJPनिफ्राय नोंलाय होनायमोन भटखौ औ होनायमोन नटायाव होनायमोन तामुलपुरना बोरै जाखो तामुलपुरना बिश्वजित दैमारि बिथाङा देरहाबाय BJPनिफ्राय लाइक अन्नानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय आरो माबाफोर सोंनांगौ दङब्ला कमेन्टनि गेजेरजों सोंहरब्लानो जाबाय हरिसिं गैया नोंलाय बहा आं नटा तेजपुर राङापारा नदुवानिखौ BPFआ मोनजि फाइनाल नोंथांमोननिसिम फोसावनो आखायाव लादों
BPF गासै मोनजि मासियाव देरहाबाय फाइनाल जाबाय गासैखौबो फारसेनिफ्राय बुंनो हानो आखायाव लादों BPF दला गासै मोनजि मासियाव देरहाबाय सेथियाव 1 नं बियाबनिफ्राय सबारां बसुमतारी बिथाङा देरहानो हाबाय नैथियाव दतमा बियाबनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानो हाबाय थामथियाव क'क्राझार बियाबनिफ्राय सिबि महिलारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानो हाबाय ब्रैथियाव बावखुंग्रि बियाबनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानो हाबाय सिडली चिरांनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा देरहानो हाबाय BPF दोलोनिफ्राय मानासनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानो हाबाय बाक्सानिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानो हाबाय बेरगावनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानो हाबाय उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानो हाबाय मासबादनिफ्राय चरण बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहानो हाबाय जायफोरा दासिम चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय नेटवर्कनि इसु सोलिगासिनो आं मिथियो खिन्थु गासैबो बाथ्राखौनो आङो खुगाजों एक्सप्लेन खालामना होजोबखादों बियाबनिफ्राय सबाराम बिथाङा BPL 44,394 भट मोननानै देरहासार जायो बिथांनि देरहानायनि मार्जिना 2,277 बेनि उनाव दतमा बियाबनिफ्राय मार्जिना 24,283 बेनि उनाव क'क्राझारनिफ्राय सिबि महिलारी बिथाङा टटेल 74,816 भट मोननानै देरहासार जायो बिथांनि देरहानायनि मार्जिना 39,633 बिनि उनाव 4 नं बावखुंग्रि बियाबनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा गासै 62,277 भट मोननानै देरहासार जायो बिथांनि देरहानायनि मार्जिना 23,710 चिरांनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा 1,01,275 भट मोननानै देरहासार जायो बिथांनि देरहानायनि मार्जिना 38,601 बिनि उनाव 41 नं मानास बियाबनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा देरहासार जायो बिथाङा टटेल मोननानै देरहासार जायो 90,60 भट मोननानै बिथाङा देरहासार जायो बिथांनि देरहानायनि मार्जिना 47,410 बाक्सानिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा टटेल 88,820 भट मोननानै देरहासार जायो बिथांनि देरहानायनि मार्जिना 49,050 बेनि उनाव भेरगाव 45 नं भेरगाव बियाबनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा गासै 67,110 भट मोननानै देरहासार जायो बिथांनि देरहानायनि मार्जिना 37,797 बेनि उनाव उदालगुरि बियाबनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय देरहासार जायो बिथांनि टटेल भटआ 70,800 बिनि उनाव बिथांनि देरहासार जानायनि मार्जिना जाबाय 27,554 बिनि उनाव मासबादनिफ्राय चरण बर' बिथाङा देरहासार जायो BPF दोलोनिफ्राय बिथांनि टटेल भटआ 84,718 आरो बिथांनि देरहानायनि मार्जिना 55,546 रिप्ले हरगासिनो मारै जाखो दिकेजुलिनि नायफिनला नोंथां दिके अशोक सिंगला देरहाबाय नेटवर्कआव एसे प्रब्लेम सोलिगासिनो बेनिखायनो लाइभखौ फोजोबनो थाखाय आङो आखायाव लाबाय बबे दोलोआ आसामाव सोरखार सालायगोन फिन खनसेबाव BJP दोलोआनो आसामखौ सालायनो थाखाय देरहासार जाबाय बिथांमोनानो आसामखौ फिन खनसेबाव सालायसिगोन हागोन
नै आरो BPF देरहाबाय मोनजि आरो कंग्रेसआ लिडिं सोलिगासिनो दायो मिथिखाबाय फाइनाल रिजाल्टखौ BJPआनो सोरखार बानायगोन आरो रोखा जाबाय आरो गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जागोन आरो रोखा जाबाय बेनिखायनो बेसेबांखौनो दिनैनि लाइफआ बेसेबांनोसै आंबो जोबोद मेंबाय माथोआबो ओंखारला बेनिखायनो लाइफखौ बेसेबाङावनो फोजोबनाय जाथ'नाय जाबाय गोजोन्थों बयबो लाइफखौ नायनायनि थाखाय थेंक इउ थांनायनि सिगां भिडिअखौ लाइक खालामना होलाङोब्लानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलाङोब्लानो जाबाय आरो आं सानफ्रोमबो गोनां खौरांफोर फोसावबाय थायो बे चेनेलनि गेजेरजों बेनिखायनो चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय थेंक इउ